नै लेखाया बिरखारजोब्बाय बिरखारजोब्बाय नै ब्रियान नागिरनो नों जिरायना जिराय नै फैदा फैदा नै नै ब्रियान ओइ Lại hơn bên Salim Pagal ये नहीं है What बिदिनो जायो साइलिम होनो ओंख्रि संदों ना ओंखाम संदों होनो आरोना ओंख्रिबो सङाखै ओंखामबो सङाखै संथ'वाखै आरोना दसे थानानैसो संसै आरो थेंक इउ साइलिम आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय थेंक इउ आंना गोसोआ मानिखौ नायबाय गोसोआ गोसोखौ दानाय हाहा माहाय गोसोआ जनानै लिरब्रा जनानै उल्था होदों उल्था मा जाक एखे ओमफ्राय उल्था होदों बिदि उल्था ओमफ्राय रायलायबाय थादों सोंलायलायनाय गैयाबाबो बे जायोना इउजि जायोना मोजां आरो मानगो आंना गोसोआ आदसा फरायखांबायना आङो आरो मानगो ओरैनोसो थायो नाथाय आदसा कल हरनो गोसो आरो सिम गैया होनो आरोना आयु जाला आरो जोङो ओमफ्राय जा अनसु हाय आब' होनदों ओंखाम जाबाय नामा होनदों जाथ'वाखै आगै अनसु ओमफ्राय जा राजुआ हाय हेल' भाबिजि होनदों हाय हेल' देबरजि राजु ओमफ्राय जा सनजित होनदों आयु खिखि मास खायसे आयु खिखि मास खायसे आच्छा मास खावाना रे को एक मिनिट दै सन्तलि फैदों सन्तलि गुड मर्निं सिस्टार होनबाय गुड मर्निं ब्रादार ओमफ्राय जा दैमालुआ गुड मर्निं दे गुड मर्निं ओमफ्राय सन्तलिया मा होनदों जा केन इउ स्पिक इंलिश रोङालै आइ डन्ट इंलिश ओमफ्राय जा मुका आरोना पाबिजि बिउटिफुल बहुत सुंदर हो एक प्यारी सी पाबी दागी किया बोला अच्छा थैंक यू ओमफ्राय जा जानो सुंदर पाबिजि गुड मर्निं कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ गुड मर्निं मैं ओमफ्राय आरो मा होनदों थादो आयु थांसांनो आयु मा थांलाबायनोसै दानोलाय जारलाहाय आरानो आथुरथारलै
Bây giờ xong gì đó mang cái ăn gì sanu lơi sunu lơi thả thôi rồi ăn đơn đơn gần ăn dengan na đơn gần ăn iya là mang cái judi thả sơn đó na judi thả đơ judi thả đơ bảo sự thằng xin vào những người atur mbak atur like kरो ब्रा like करो like nih ya सब like करो please ya rak like ya खोमा थांनोसो ओंखारला बायबाय लै ओमफ्राय like होदो ब्रा या थांखोना माखोलै खारलांथारबायदांคน like nih dia like करो ओमफ्राय जासन जेदा मा होनदो लै अनलै दे होनदो आरोना आदसा नागागमा दान होनबाय आरोना Pulza Sanjida Raja Masi and the high by Sanjida on by thank you Nagagoma Hat Kali and then I did Pat Kawanai Pat Kawanai Raja Mama Semi idol Masi good morning and bye good morning hello Thật là đi thật là bao nhiêu mà bà không biết là nó vậy Su ya Debasis hi Debasis thank you very much मेरे लिस्ट में आने के लिए और सु हा hello thank you मेरे लिस्ट में आने के लिए ha likana ha oh liki ha
where are you from bola acha from Indian Bongaigaon Assam please please read resend my comments bola please resend my comment Sahil hi Sahil hello Ji hello Sahil so cute bola thank you very much right now food W WT is that your local language what is your local language local language Rukung to hello hello Rukung Rugu to hello by Sahil Aman by beautiful and then thank you like karo con like ni dia bây giờ SM sister mình sẽ phi đường rồi nè thank you sister là con đường thank you mang riêng đường anh kêu cô xong qua đi sister right Sahil mà giờ like done đường thank you Sahil SM sister like done bye thank you hello Arbo Sumokadi sampai dengar मा खबरलै बिमा रानि दारना खबरा मोजां आंनिया आलु बसुमतारी नोंनिया माबायदि मोजां दारना jadi मोजां मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंख्रिखौनो संथ'वाखै
दालिसो रुनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय रुथ'वासै आरो दोनथ'बावदोंमोन ओमफ्राय एक्टरालाय होनदों आरोना एक्टरा गैया डिउटियावसो आरोना थाइसोम थाइसन दैमारि हाय होनदों हाय ओमफ्राय जोंहा प्रासिद look so pretty and Verna. Thank you. Naya medis. Bisa araman ke ma duty ada na. Atsa. Duty माने SSB duty ओमफ्राय मिलन हेलो होनदों हेलो मिलन ओमफ्राय जिसकेट नार्जारि हेलो होनदों हेलो ओमफ्राय संजिता मैसो आदसा आइदि ओमफ्राय मिलना लाइक दानबाय थेंक इउ ओमफ्राय प्रसाद very beautiful होनबाय ना थेंक इउ ओमफ्राय संजिता SSB डिउटि नामा होनदों आरोना आदसा मा डिउटि ओमफ्राय जोंहा जिसकेल नार्जारि मा खबर मोजां ना होनदों मोजां खबरा मोजां नोंनिया माबोरै ओमफ्राय जोंहा संजिता मा होनदों आदसा नोंगौ नामा लिपस्टिकआ बारा जाबाय होनबाय जोंहा संजिता आदसा ओमफ्राय Postisis where are you from bola Posti where are you from Bongaigaon Assam India ओमफ्राय जिसकेल होनदों आंनाबो मोजाङानो होनदों दे ओमफ्राय जोंहा रुपसिंआ मा होनदों हेलो गुड मर्निं बाय गुड मर्निं रुपसिं जिसकेला नार्जारि होनदों मा ओंख्रिमोन होनदों आरोना ओंख्रिखौ संथ'वाखै आं दालि रुनो लादोंमोन आरोना ओमफ्राय दोनथ'बाय आङो ओमफ्राय जोंहा रुपसिंआ मा होनदों खबर तो भाले আছে ओमफ्राय संजिता मा होनदों आं अन होबाय संजित अन दे थेंक इउ अन थानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा जिसकेल नार्जारि बोरो एसामिसबो खालामाखै होनदों ना आङो माबानानैनो मोनासै
नागिरनानै मोनासै आङो मेसेजखौ दा नागिरफिनबावगोन आङो मोनाखै आङो ओमफ्राय सोमजिनो मा होनगोन मेसेज हरबासो आंनिफ्राय मेसेज हरबासो मोनगोन आङो नागिरनो मोनासै आङो ओमफ्राय जोंहा लोगो सोमजिदा देलाय मिनि हरलाय होनदों देलाय मिनि हरलाय होनबाय आरो ना ओमफ्राय जोंहा जेसिकाया मा होनखो फेसबुकआव होनदों औ फेसबुकआवनो नागिरदोंमोन आङो मोनाखै मेसेन्जाराव हरनाय ना मायाव हरनाय मोनबा मोजां सोमजिदा मा होनखो जेसिकेल होनदों आरोना ओमफ्राय रमिय' हेल' होनदों हेल' रमिय'आ जेसिकेला एम लिरबाय सनजिदा मा होनखो आदसा बिके होनदों आरोना मेसेन्जाराव होनदों मेसेन्जाराथ' नागिरदोंमोन आङो मोनाखै मेसेन्जाराव नागिरदोंमोन आं मोनासै आरोना ओमफ्राय सनजिदा होनदों आरोना जोंहा रमिय' मा होनखो स' बिउटिफुल होनबाय आरोना थेंक इउ लाइक होदो लाइक करो लाइक नहीं किया तो चैनल में नया है तो ज्वाइन करो ओमफ्राय जिसकेल नार्जारि मोनखो नेमा जाफुंसार लादों आं ओरैनो होनदों आरोना बे नोंनि नामखौनो नागिरदोंमोन आङो मोनाखै माबा मेसेज थाफैलाबायनायखाय आन्दायदों आङो ओमफ्राय जोंहा सनजिदा मोनखो हालालै आं जुमाय लोंनो आं होनदों आरोना जुमाय लोंनोसो होनदोंलै बेहा ओमफ्राय जोंहा रमिय'आ मा होनखो जोंहा कहाँ से आप बोला कहाँ से है आप बोला जी मैं बङाइगांव से हूँ रमिय' ओमफ्राय सिट्रस गुड मर्निं होनदों आरोना सिट्रस गुड मर्निं ओमफ्राय जिसकेला मा होनखो दानो नागिरदो दस्रा फन आदसा दानो नागिरदो दस्रा फन दंबा होनदों आंना बे एलबि होनायावसो दङ आरोना दस्रा फनथ' गैया फेसबुक गैया आरो बेयाव ना दंबाबो ओमफ्राय ओरैनो बे आं जेयाव एलबि होदों बेयावनो दं आरो ना ओमफ्राय मोनथाया जोंहा मा होनदों हाय गुड मर्निं आब' होनदों हाय मोनथाय आगै गुड मर्निं ओमफ्राय जोंहा सोमजिदा मा होनदों आंनि कमेन्टखौ फरायला नामा बारबाय नामा आंनि कमेन्टखौ आया फरायबायथ' आङो नोंनिखौ फरायबोबाय गाव खोनायासै नामा दे बा
ya. Jelas Sabina. Sebentar morning this nanti zaman saya hai morning aku mau sendirian di komen sendirian man ke फरायाखै नों होनदों फरायबायथ' आङो ओमफ्राय जा बेनो मोजां मोनथाया भिडिअ होबाय लोगोफोर होनदों आरोना अननानै नायहैदो होनदों ना मोनथाया गोदान भिडिअ होदोंनो लोगोफोर नायहैदो अननानै थिनदों आरोना ओमफ्राय जोंहा जेसिकेला मोनखौ हाबा जानो लुबैदोंलै आं जोंनो सोरनोबा हाबा दंबा लिंहरदो होनदों आरोना हाबा जानो लुबैदों हाबा जानो लुबैदों जाबाय आरोना हाबा दंबा लिंहरदो जाबाय आरो रावबो जायाखैदां हाबाखौनो Iqbal Dana, hey hi good morning Dana, hi good morning, thank you मेरे दुश्मनी के लिए Iqbal प्लीज दीदी हमको भी सपोर्ट कर दो बोला ओके आपको भी सपोर्ट करूँगी एक बार आप मेरे वीडियो में साफ करके कमेंट करके जाइएगा आपको रिटर्न करूँगी मैं एक बार आप 12 लाइक बोला और थैंक यू बिफोर फैदों बाजै मा खबर होनदों ना खबरा मोजां आंनिया नोंनियालाय माबायदि बिफोर बर' ना जिकेल नार्जारि मानगोन थाथ'दो दसे उनाव आदसा फैगोन आङो होनदों ना दे जाफर जमानखौ दं दे होनदों आरोना दं दे मोजाङै दं आरोना दं दे माने ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि जाखो होनदों ओंखामखौनो जाथ'वाखै बिफोर सङाखैनो आरोना आंनि भिडिअखौ नायदे बाजै होनदोंना जागोन दे बिफोर नायगोन आं वीडियो में एक बार मन गया मैंने आपका वीडियो में जाकर कमेंट कर दिया दीदी आप वीडियो शॉर्ट
वीडियो में आप डांस किया है उसको बोला। अच्छा ओके थैंक यू, बाद में मैं आपको रिटर्न करूँगी एक बार। भाई आमानि मोनसे on खालामिले मोजां बिफोरा मावगा आङो लोगोखा दे होनदों लोगोखा आंबो लोगोखा बायदि मोनखादों आरो जाबाय आं बानायनोसै आं बानायसिगौमोन दा लाबोदो र' बिफोरा होनदों आइडि दं नामा होनदों आइडियाथ' दङमोन ओमफ्राय नै गंसे मबाइला माबा गैयाना सिमखौ बख'दोंमोन नालाय आङो नोंनि पासवर्डखौ मिथियाखै आं बेलेगनि लानो नागिरदोंमोन नोंनावबो दं नामा बिफोर ओमफ्राय दा सन्जितआ दावराव होनदों आरोना दावरावआ फिसालायाथ' दावराव सन्जितआ मा दावराव ओमफ्राय जा प्रसान्तआ हेलौ होनदों हेलौ प्रसान्त ओमफ्राय जा जानो बाबा अभी आप बहुत अच्छा सुंदर हो इसलिए आपके लिए सब्सक्राइब कर दिया है बोला थैंक यू जानो थैंक यू वेरी मच ओमफ्राय जा बिफोरा मा होनखो दे जेबो नङा होनदों ना जाफिनबायमोन नै जाफिनबाय नै माबायानो फैयाखैमोन बेयाव नेटानो फैयाखैमोन ओमफ्राय जा सन्जितआ मा होनखो फाग्लिया समायनाथार माथो होनबाय आरोना सन्जितआ ओमफ्राय जा बिफोरा मा होनखो दं आं हरगोन दे होनदों दे ओमफ्राय बिफोरा मा होनखो दाहाय होनदों आरोना दे जागोन दे जा हरबाथाय मा होनो बिफर नोंनि बे बिफर बर' बिफर लिरबानो सिनायगोन आरो आंना बिफर लिरदो ओमफ्राय जोंहा सन्जितआ मोनखौ अन होनदों सन्जितआ आं होनबाय सन्जित अन नै सिनायगोन माबाया नाङा जादों बेयाव वाइफाइआ दानो नाङा जादों जादों बेखौ रायलायबाय
Kit. Người ta có thể lấy là kit. Kirti SU gives Supari EU has yet sold with it lives Supari so looking so really Iblis. Không gì cả. Biswajit मा खालामदों आब' होनदों ना बिस्वजितआ दसे रायलायदों आगै सना ओमफ्राय जोंहा रमेश किर्ति एस आ मा होनदों I am रमेश होनदों आरो ना रमेश एक्शन से बोले जैसा I am Romesh बोला संजीदा on कीर्ति एस ने क्या बोला इंडिया तमिल लाडू रमेश बोला nama bla ketiaman gile iu pias umun sama Mumbai dise le ai leng nama urus nama le salah sudah nilai juga guru keti aja jengsena yo smai so kiau mai here is a people here acha gol
RN Mystery Arena. Hello RN. Hello. Thank you आंनि उनाव फैनायनि थाखाय RN गोजोननाय थाबाय. And thank you very much मेरी मिस्टर ने आने के लिए. हेलो बोला हेलो. RN चैनल में नया तो ज्वाइन हो जाओ. अच्छा. Pretty someone gila you married. I miss you queen. अच्छा. itu meza Sopon hi there. Hi Sopon. The RN ने क्या बोला? Thank you very much Sopon मेरे लिस्ट में आने के लिए. आंनि लिस्टनाव फैनायनि थाखाय thank you Sopon. ओमफ्राय RN या आंनि खौबो सापर्ट खालामना होदो रा दिदि होनदों. RN जागोन दे नोंबो साब खालामनानै कमेन्ट खालामनानै हर. RN नोंनोबो आङो सापर्ट बेक हरफिनगोन. ओमफ्राय जोंहा मा होनखो मरमिया मा हाय हेल' होनदों. मरमि बिमा थेंक इउ आंनि लिस्टनाव फैनायनि थाखाय. मरमिया मा होनखो डिके बिमा होनदों आरोना. मोजां सपन लाबोदो नामा? RN ने बोला कोई अच्छा मरमी लाइक देन डिमांड करना. थैंक यू बीमा थैंक यू वेरी मच. ओमफ्राय RN ने कोई तो मुझे सपोर्ट करो बोला. ओमफ्राय मरमिया मा होनदों जा सोर दङ कमेन्ट होनदों आरोना. कमेन्ट em hi hello होनदों. em मुसारि hello em thank you आंनि लिस्टनाव फैनायनि थाखाय. ओमफ्राय RN मा होनो जा मेरी तरफ से तुम बस बोला मेरी तरफ से क्या बोला. ओमफ्राय जोंहा एमा मा होनदों जोंहा आमाव रानि नोंसो आंनि सिगां दंफैयो माथो होनदों आरोना. एमाव रानि नोंसो आंनि सिगां दंफैयो माथो होनबाय. ओमफ्राय जोंहा दिंगाया लाइकल' बाजै होनबानो गाबहरबाय आरोना. दिनैसो फैलायथारबायहाय नोङो गाबहरबावबायसो. लाइकल' आरोना. दे जेबो नङा दे दिंगा. ओमफ्राय जोंहा मरमिया ब्लु हो बिमा होनदों आरोना. होबायमोन दे बिमा. ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनदों सम गैया सना होननानै गाबदों आरोना. दे जेबो नङा दे दिंगा. ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनदों मा खालामदों बाजै होनबाय. मा खालामनो आरोना दिंगा नै. ओमफ्राय आरो मा होनदों मेरे तरफ से अच्छा सब ओके. मुझे क्या है ना RN थैंक यू. आप अगर कमेंट करके आइएगा मैं आपको रिटर्न करूँगी. ओमफ्राय
मरमिया मा होनगोन आंहा साहा लोंखाबाय एम ओंखि होनदों आरो ना लोंखांबाय एम ओंखि होनदों मरमिया नोङो हेब ब्लु ला एम होनदों नोंहाबो ब्लु ला होनगोन ना एम होनबाय ओमफ्राय बिस्वजितआ मा होनगोन ओंखाम जाबाय नामा आब' होनदों जायथ'वाखै आगै ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनगोन मरमि नोंनि जुमाय लोंग्राया माबोरै साहा लोंखो हा होनदों आरोना जुमाय लोंग्राया माबोरै साहा लोंखो होनबाय ओमफ्राय जोंहा एमा मा होनदों दे ओंथि आंहा दासो लोंनो नागिरदों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मरमिया सनजित मा फैबाय नोंबो खिथु होनदों आरोना खिथु थाम्फै फैबाय ओमफ्राय जोंहा एम मा होनगोन मरमिया आंनि बेस्ट फ्रेन्डसो सिस्टार होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एन हाउस सिस्टार नुजाफैदों लाइकल' होनो फैबाय आगै होनबाय दे सिस्टार दे ओमफ्राय जोंहा एन हाउस सिस्टारा मा होनगोन लाइक दान आगै होनबाय थेंक इउ भेरि माच सिस्टार लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मरमि समनाथ नोंजों एसे रायलायनो होनदों आरोना समनाथ नोंजों आदसा एसे रायलायनो होनदों आरोना ओमफ्राय जों मरमिया होनगोन मबेयाव जौ लोंनो आंलाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनगोन नों मरमि नङालै नोङो आदसा समनाथसो आदै समनाथसो आदै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एमा मा होनगोन मरमिखौ आंसो लेंबोदों दानि होनदों आरोना नंगौना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों ओइ समनाथ नोङो आंखौ मानो सैयाब्रा होनदों आरोना ओमफ्राय मा होनदों सनजितआ एम बे मरमि नोङालै समनाथसो हा होनदों आरोना ओमफ्राय मरमिया मा होनगोन सनजित मा समनाथ जालाबायखो मा बालनि होनदों आरोना सनजितआ मा होनदों समनाथ आंनि हाबायाव फैगोन ना फैया होनबाय आरोना सनजितआ मरमि नोङो समनाथसो बाल होनदों आरोना ओमफ्राय एमा मा होनगोन मोस्रोम सना सनजितखौ नों सिनायो नामा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मरमिया नोङो आंजों रायलाय मा बुंनो सानदों नों होनदों आरोना नों आंजों रायलाय मा बुंनो सानदों नों होनबाय सनजितआ मा होनगोन एम आं सिनाया मारै जाखो होनदों आरोना माबोरै जाखो हेलौ लोगोफोर मानसिफ्रा माबा मा होनो
जाखो लोगोफोर मा जाखो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदोंमोन मरमि मा बुंनो आं नोंखौ आं समनाथसो आंलाय मा रायलायनो नोंजों होनदों आरोना जा एक बार मा होनदो हाय बिपुल देखा अच्छा हेलो बिपुल देखा थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए Okomia तो sini नापाय रे भाई Okomia देखा तो sini नापाय Bapak Mama geser somad mesra mendengar na Mas Murumia माथो सनजित नों सापर्ट खालामनो फैदों ना समनाथखौ नागिरनो फैदों होनदों आरोना सोरखौबा नागिरदों सोरखौबा ओमफ्राय जों मरमिया मोनखो नों गोसोथोयो नामा होनदों आरोना मरमि बिमाया ओमफ्राय जा DN मोनखो आब' लाइक दा होनदों थेंक इउ DN सिस्टार थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जा सनजितआ ओइ समनाथ नोङो हिन्जावनि आइडिजों हिन्जाव जाना कमेन्ट खालामनायखौसो बुंदों आं होनदों आरोना ओमफ्राय जा अजितआ मोनखो गुड मर्निं नानि लाइभआव फैलायबाय होनदों ना थेंक इउ भेरि माच अजित नार्जारि गुड मर्निं आंनि एलबिआव फैनायनि थाखाय लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय डिएनआ मा होनखो आब' मरमि होनदों आरोना ओमफ्राय डिएनआ सनजित होनदों ओमफ्राय सनजितआ ओइ समनाथ बुरिखौ बालबो नाङा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा ऊपरबा तुमा लाइक दिया है हमको लाइक दो बोला तुमको लाइक दिया है मैं आप तुमको लाइक दिया मैंने हमको लाइक दो बोला अच्छा थैंक यू ऊपरबा थैंक यू वेरी मच आपको भी लाइक करना है ना ऊपर अगर चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ आपको भी रिटर्न करूंगी ओमफ्राय बिपुला मान के इट्स टू I am coming to see you live बोला अच्छा ओके बिपुल थैंक यू वेरी मच कौन चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ ओमफ्राय सनजितआ मान के दोन ना ओमफ्राय मरमिया सापर्ट खालामनो फैदों खालाम सनजित होनदों आरोना ओमफ्राय जा सनजितआ मोनखो ओइ समनाथ हा होनदों ओमफ्राय मरमिया मोनखो बबेयाव नुदों नों होनदों आरोना ओमफ्राय जा सनजितआ मोनखो मरमि नोंनि कमेन्ट लिरनायावनो सिनायदों आं होनदों आरोना ओमफ्राय जा डिएनआ मोनखो होनदों थेंक इउ डिएन ओमफ्राय जा सनजितआ मोनखो ओइ समनाथ आंनि बुरि मरमि बालथो नाङा आंनो आंहा मेनला दं खायो हा होनदों आरोना ओमफ्राय जा अजितआ मोनखो मा ओंख्रि संखो नानि होनदों आरोना ओंखामखौनो संथ'वाखै अजित आगै ओमफ्राय जा डिएनआ थाथो दे आब' सना आब' मरमि सनजित बाय होनबाय जोंहा डिएनआ दे बाय आगै ओमफ्राय सनजितआ मा होनगोन दोन बे मरमि नङालै होनदों आरोना दां ओमफ्राय सनजितआ मा होनगोन दाना सना जिउ होनदों आच्छा दोना सना जिउ होनदों आरोना ओमफ्राय डिएनआ मा होनगोन सनजित सोरथो बे होनदों आरोना डिएनआ सोंबाय जोंहा सनजित सोरथो बे होनदों लाइटआसो थांगौलायबाय ओमफ्राय नुदांबायसो लाइट थांनानै ओमफ्राय सनजितआ मा होनदों दोन बे मरमिनि हासबेन्डसो होनदों आरोना बे मरमिनि हासबेन्डसो होनबाय आरोना
ओमफ्राय दिएना मानगो अ नोंगौ नामा सनजित होनबाय ओमफ्राय जोंहा मरमिया मानगो आं जेखियानो जाया मानो नोंहा मा बाल जाफैदों नों सनजित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मानगो कमेन्टआव नो हमनो हाखादों आं होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिएना मानगो सनजित होनदों आरोना मा जाखो ओमफ्राय जोंहा दैमालु मानगो बाजै ओंखाम जाबाय होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय जोंहा सनजितआ आं गोरिब हाम बुंबाय आरोना आं गोरिब थेंक इउ ओमफ्राय जोंहा सनजितआ मानगो मरमि मा बालथो नों हौवाया मानसि जाना हौवा मानसि जाना बिमा बुंदों होनदों आरोना ओरै फै दिएना मानखो आङो गोरिब दिएना मानखो आं गोरिब आदै होनदों आं गोरिब आदै होनबाय ओमफ्राय आं गोरिबा मा होनखो बोथोरा दा सानदे गरमथार थिग बिदिनो एलबिफोरा गरमथार नामा हा होनबाय आरोना एलबिफ्रा गरमथारथ' आरो अजितआ मा होनो जाखो सोर मा ओंख्रि जाखो खिथा हरदो सनाफोर होनबाय आरो जा अजित नार्जारिया ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो गोरिब बिराद गरमलै होनदों आरोना ओमफ्राय आं गोरिबा आदै होनदों ओइ प्रिया मोदगोर ओमफ्राय जोंहा मरमिया मा होनखो सापर्ट होग्रा मानसिया बिदि नङा सनजित नों होनबा नोजोर होग्रासो नों होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनखो सनजित आदै बुजिदों हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिएना मा होनखो मा खबरा आदै होनदों आरोना मा खबर आदै ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनखो दिएन मादै खबरानो ओरैनोसै बा आं ना होनदों आरोना ओइ बाबा मोजाव प्रियेन मोदान बिनि माबाया ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों मरमि सापर्टबो होदों आरो सोर मानसिया कमेन्ट लिरदों नायदोंबो आं समनाथ आदै समनाथ आदै लोंनोबा फै बिजिनियाव स्टेसनाव अमा बिथैजों होनदों आरोना ओमफ्राय दिएना मा होनखो अ नोंगौ नामा आदै होनदों आरोना ओमफ्राय सनजितआ गोरिब होनबाय ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मागो सनजित आदै खर'आव दै दासोमना लादो एसे एलबि गरमबा हा होनदों आरोना ओमफ्राय सनजितआ गोरिब हा होनबाय ओमफ्राय जोंहा आं गोरिब मा होनखो आं गोरिबा सिंगेल मानसिनि खबर सोंबा एसे उसुबिदा जायो दिएन मादै होनदों आरोना मोजां मरमिया मा होनखो दरखार गैया नोङो आंखौ थाल लानो नों आंनि जेबो जाया सनजित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो मबाइला गरम जाजोब्बाय गोरिब होनदों आरोना
ओमफ्राय आं गोरैबा होनगो हामा आरो हामा आरो मोना बि बाथ्राखौ गोसोआव लाथारनांगौनो सनजित आदै हा होनदों आरोना हामा आरो मोना आच्छा ओमफ्राय जा दि एना अके आदै होनबाय आरोना अके आदै होनदों ओमफ्राय जोंहा बोरमा आच्छा बोरमा गयारि नामा जारला बोरमा गयारि मा नाम लायोलै मानसिफ्राबो ओमफ्राय जोंहा मा जाखो खि गोलावफोर होनदों आरोना मा जाखो खि गोलावफोर होनदों नायना फैफिनबाय नै ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो मरमि नोंखौल' थाल लायासै आं गासैखौबो थाल लाखायो आं जाम्बा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिएना मा होनखो सनजित होनदों सनजितआ जोंहा दोन जिउ होनदों आरोना दं जिउ होनबाय ओमफ्राय जोंहा गोरिबा मबाइल गरमबाथ' खोथाया उल्थासो सनजित आदै हा होनबाय ओमफ्राय जोंहा लिखा हारिन' ओमफ्राय हाय होनबाय आरोना खास लिखाय खास हाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों गोरिब हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिएना सनजित सिरि थादो दे होनदों ना दिएना सनजितआबो ओमफ्राय जोंहा लिखाय खास सापर्ट अल गाइस प्लिज बोला आच्छा ओमफ्राय जोंहा सनजितआ होनदों दं आरोना ओमफ्राय जोंहा दिएना सनजित होनदों ओमफ्राय जोंहा जिसु हाय होनदों हाय जिसु ओमफ्राय जोंहा मरमिया नोङो हालमाजि आरो इउटुबनि बेखायनो थाल लायो होनदों आरोना ओमफ्राय सनजितआ दं होनबाय ओमफ्राय जोंहा लाखाय I am your new subscriber friends बोला thank you ओमफ्राय अजितआ मा होनखो जानोबा बालाफो काश्मिराव आच्छा काश्मिराव जा गरम मा लिरदो जा गरम ओमफ्राय जोंहा आं गोरैबा मा होनखो बोरै जागोनलै नोंसोरो गावनि एलबियाव ज' मालायफोरनि एलबियाव नांलाय खमलाय खोथा दान्थेलायनायफोरा नोंसोरलाय होनदों आरोना सनजितआबो मा नागिरहरलाबाय थायो ओमफ्राय जोंहा सनजितआ मरमि आं हालमाजि खबर लानां जायो गासैखौबो समनाथ होनदोंना ओमफ्राय सनजितआ मा होनखो गोरिब हा होनदों ओमफ्राय आं गोरिबा मा होनखो सनजित आदै सिरि थादोलै र' फाग्ला होनदों दिएना आब' मरमि सिरि थादो होनदों ओमफ्राय जोंहा दिएना मा होनखो सनजित मा जाबाय थाखो सिरि थादो दे होनदों सनजितआबो सिरि थादो सनजित ओइ थांबाय ना ओमफ्राय मरमि आब' मरमि सिरि थादों होनबाय दिएना मा होनखो सनजित मा जाबाय थाखो हा सिरि थादो दे होनदों ओमफ्राय सनजितआ मा होनखो गोरिब बे मरमिनि हासबेन्डसो फाल
होमबाबो जेबो नङाब्रा मालाय सापर्ट होलायलायदोंना ओमफ्राय हासबेन्डसो फाग्ला हिनजावनि आइडिजों बोराय बोरायनानै बिमा सना लायो हा ओमफ्राय जोंहा आं बोरैबा मा होनखो हामा नापाय बिदि बर'जों बर' जाना खौ खायनो खिबुआवसो लादों नामा खर'खौ नोंसोरलायनो जाना खिबुआवसो लादों नामा खर'खौ नोंसोरो लाय होनदोंना जा सन्दिरा मा होनखो बिके मा होनखो बिके फुदुं हर सिरि थानोसै होनबा आं हा होनदों ओमफ्राय मर'निया मा होनदों आंनि गोसो आं गोसोबाबो सापर्ट खालामनो हायो आं कमेन्ट खालामनो हायो मा होनबा नों आंखौ गोसोथोयो नामा सनजित होनदों आरोना ओमफ्राय आं गोरैबो मा होनगोन हिन्जाव जा हौवा जा नोङो नुहैदों नामा सनजित फाग्ला बिनि न'आव थांना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनगोन समना नोंनि बुरि हिन्जावखौ मा बालनो नांगौ आंनो हा होनदों ओइ माबा सनजित मानो बुरैनांगौ जाखो दानोलाय सनजितआ मा होनखो गोरिब एसे हेबनो लुबैदों आं बाल हाहांनाय मालाय मा होनो सानैजों सापर्ट होलायलायदों जाम्बा हामाना सनजित ओमफ्राय जोंहा सापर्ट होग्रा नागिरना मोनाखै ओमफ्राय जोंहा डिएनआ अन होनदों थेंक इउ डिएन अन थानायनि थाखाय जोंहा मरमि होनदों माहाय हासबेन्ड नुदों नों लाजिनो रोङै सनजित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों समनाथ आंनि समनाथजों सापर्ट खामफै होनदों आरोना समनाथजों सापर्ट खालामफै होनदों आरोना ओमफ्राय मुसाहारिया बुरै दाबो मोनबा आं लागौ मोनलै सनजित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो मरमि मा बालखौ लाजिनो आं मा दाय मावनायनि हा होनदों आरोना ओमफ्राय मरमिया नों गोसोथोयो होनबा साला होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो बिदि बासो एलबिया हिट जायो हा होनबाय आं गोरैबा मा होनखो सनजित आदै खेबफ्लानोबा नोंनि एलबियाव खेबगोन र' फाथो दिरुंजों मोसौ दिरुं होनबाना नोङो खोनासं होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों काश्मिरनि आपेल जानो नामा जारौमोन सोंदां होनदोंना काश्मिरनि आपेल जानो नामा जारौमोन सोंदां होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों मरमि नोंनि गथ' सासे गोनांखौ नाङा आंनो होनबाय फाग्ला दासो सासेल'सो लाजायो ओमफ्राय आं गोरैबा मा होनखो मरमि आदै ना मादै सिरि थालायदो दे आइडिफोरबो फैना बोरैबा जालायगोन हा होनदों दा आइडि ओमफ्राय जोंहा सनजितआ गोरिब हा ओमफ्राय डिएन सिस्टार अन थेंक इउ सिस्टार सनजितआ मा होनखो गोरिब र' दसे बाव हा होनदों डिएनआ मा होनखो थाथ' दे अल बाय होनबाय डिएनआ ओमफ्राय जोंहा साहिलआ हेलौ बाजै होनदों हेलौ साहिल बिबोनांखोना ओमफ्राय जोंहा सनजितआ ओइ समनाथ आङो कमेडिसो खालामदों जाम्बा हा होनदों आं गोरिबा दे नांलायबाय था नोंसोरो आंहा गावलायनोसै
गावलायनोसै सनजितआ गोरिब होनबाय एमा मा होनखो आं लागोनलै गाइस गथ' सासे दंबाबो बावनो खांनो हरगोन बेनोसो होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा सनजितआ हा मिनिबाय। ओमफ्राय जोंहा मरमिया मा होनखो बेखायनो मालायनि पार्सनेल वाइफ हासबेन्ड मेटाराव हाबनांगौ दरखार गैया मोनथिबाय होनदों आरोना। मरमि माथो लोंनानै हिनजाव ओरैहाय सनजितआ हलतेरो दुस बेलेग बुंना हिनजाव बुबाय थायो नों हा होनदों। ओमफ्राय जोंहा आयु नोङो ओइ सनजित न'खरखौसो उल्थां फाल्थां खालामहरगोनहाय नोङो हामा दावराव जागोन माथो बिसोरलाय बिमाजानि मरमियानो खोमा मा होनो सनजित मरमि बिमायानो खोमा नोंनालाय मानो बिदि दावराव खोनाबा दावराव जागोन माथो जारलालै होनजोबो। ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनखो सोरनियावलाय आरो सोर जिबौ जागोन जिबौ जागोन खोन्थालायदो हा होनदो आरोना। ओमफ्राय जोंहा एमा मा होनखो दंब्रा मोजां आदसा दंब्रा मोजाङैनो होनदों आरोना। मोजाङानो होनदों मरमिया मा बाल कमेडि बेलाय सनजित होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा किर्तिया मा होनखो किर्ति एसआ वान स्माइल प्लिज बोला आदसा वान स्माइल। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो मरमि लोंनोबा फै होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो आसामाव मा लिरखो गरम बोथोरा आसामाव गरमाव थाबाय नालै फैदो काश्मीराव बेरायनो बाला जामन फंबाय जौमोन फंबाय होनदों आरोना। मोजां सोमखोराहाय होनदोंहाय सोमखोर। ओमफ्राय जोंहा आं गोरिबा बुजायबाय थालां बारा होनायसो जायो बिखे मादै बुजायना लाब गैया होनो। नोंगौ नोंनियालाय आं गोरिब नोंगौ नोंनायालाय आफासना। ओमफ्राय जोंहा मरमिया मा होनखो नों आंनि लोंनायखौ नुदों बिगुर होनबाथ' नों गोसथो मारो बिगुर होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो गोरिब होनबाय आरोना। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो हेलौ बाजै होनदों हेलौ सिंगेल। ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनखो सनजित आदै जानो हागौ नोंहा हिनजाव गैया
मरमि मादैना हौवा गथ' दङ नों मा मोनबाय थाखोब्रा होनबाय जोंहा ओमफ्राय जोंहा सन्जिता मरमि जाम्बा हा होनदों ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो मोजां नोङो मोजां ना खबरा होनदों आरोना मोजां आंना खबरा सोमखोर नोंना माबोरै ओमफ्राय जोंहा सन्जिता मा होनखो बाय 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 एभ्रिवान होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेलबा मा खबरलै बाजै होनदों खबरा मोजां आंना सिंगेलागै एमा मा होनखो अजित आच्छा अजित मा मावो काश्मिराव होनदों अजित मा मावोनो एमा सोंदों ओमफ्राय जोंहा सन्जिता समनाथ आदै थाथ'दो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मरमिया मा होनखो नों बयजोंबो हेबग्राखासो आं फैला बिमा होनदों आरोना आयु बिमा बाराबा गाज्रि मोनगोन माथो सन्जित अरिजिनेल बिमाबा गाज्रि मोनगोन माथो गाज्रि मोननो नाङाहाय बिमा जारलासो बेजों ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो अल दा बेस्ट होनदों आरोना सोमखोरा ओमफ्राय सिंगेला मा होनखो लाइक दान दे बाजै होनबा अ थेंक इउ ओमफ्राय जोंहा मरमिया मा होनखो सन्जितआ आंनि जेबो जाया आंनि गोसो होनदों आरोना औ ओमफ्राय जोंहा मा होनखो सन्जिता ओमफ्राय जोंहा सन्जिता मा होनखो मरमि लाजिदों नामा डाइरेक्ट नुजालाब्रा नुनालाब्रा नों समनाथ होनना आच्छा बुंना लाब्रा नों समनाथ होनना मा होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा एमा मा होनखो जोंना बिमाया जेबो सानालै बिखेखौ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिमा मारबा गाज्रि मोनगोन ना जारलालै सन्जित बिमा मारबा मा जागोन दे ओमफ्राय जोंहा आं गोरैबा मा होनखो सरि सोमखोरा मा होनदों जोंहा मा गामिनि मोनलाय नों होनदों आरोना आंखौ सोंदों नामा दे आगै आं बङाइगावआव थायो आगै सोमखोर ओमफ्राय आं गोरैबा मा होनखो बांद्राय एदाव लायनायानो मोजां नङा मालाबा समाव खैफोद लाबोयोनो एदावलायना मिनिनाय आरो जंखायलायबा नोंगौ गोरिबालै ओमफ्राय जोंहा मरमिया मा होनखो सन्जित नोंखौ मोनथिखाबाय नोङो एसेबा सापर्ट खालामग्राबा मानो थाफैया नोङो बिकेनि एलबियाव होनदों आरोना jangan ini sampai ke rumah oke jauh ayo dunia haram ini jauh jauh ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो काश्मिरियाव इन्जिनियार आच्छा इन्जिनियार मावो होनदोंना अजितआ ओमफ्राय मा होनखो सन्जितआ मा होनखो मरमि बिकेनाव फुल सापर्ट खा सोंलाय नों होनदों आरोना ओमफ्राय मरमिया मा होनखो आंथ' फैबाय थाखायो बिकेनाव होनदों आरोना फैयोथ' आरो बिमायाबो फैयो ओमफ्राय नोंबो फैयो सुनिताबो फैयो ओमफ्राय जोंहा आं गोरैबा मा होनखो मादै आदै सोमोन्दो ला एदावलायनायाबो एदावजायो हा होनदों आरोना जा आं गोरैबा बुजायहरबाय नै बिराद मोजांनो आं गोरैबा आफा सनाया फिसालायासो बुजायबाय ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनदों सोरबाफोर गोदान दंबा लोगो जा दे दानो रिटार्न मोनखागोन लोगोबो होनदों आरोना
सोमखोरजों सोरबा लोगो जानोबानो ओमफ्राय जा सन्जिता मरमि आंबो फैयो मरमि आंबो फैयो होनदों आरोना ओमफ्राय जा एमा मा होनखो अजित इन्जिनियार ना इण्डिया आर्मि होनखो नोंलाय होनदों आरोना आंबा बारा बुजियासै ओमफ्राय जा आसाम बयआ हेलौ होनदों हेलौ आसाम बय ओमफ्राय सन्जिता मा होनखो मरमि थाथ'दो लै बाय जिबखौ लोगो हमगोन लोगो हमहैनो आं कलेजाव थांनोसै बाय होनदों आरोना आच्चा गार्लफ्रेन्ड मरमि थाथ'दो लै बाय गार्लफ्रेन्डखौ लोगो हमहैनो आं कलेजाव थांनोसै बाय होनदों मरमिया होनबा आं नों फैजानो बादों ना बिकेनाव होनबा नोङो बिके जाम्बि जमफैदोंना होनदों आरोना बिकेनाव जमफैदोंना होनदों आरोना ओमफ्राय जा एस एम फैदों जोंहा मा सिरिस सिस्टार होनदों आरोना सिरि सिस्टार ओमफ्राय आं गोदैबा होनगोन फाग्ला फाग्ला जोबोद बायलै एलबि होग्रा जों होग्रानो हा हा होनदों आरोना जोबोद एस एमआ जामानबाय मिउट अफसो खोना सिस्टार होनदों आच्चा खोनायाखै नामा मिउट नङामोन खोनायाखै नामा होनबालाय मिउट अफसो खोमा सिस्टार होनदों खोनायाखै खोमा होनबा दाबो सिस्टार ना मिउट नङा अनानो ओमफ्राय आं फरायगासिनो ओमफ्राय जा सन्जिता मोनदो गोरिब आयु खि मास पाइसे होनदों आरोना बे सोदोबा बिदिसो होनबा नोंनिया दहाय आं सोंदोंमोन आं खि मास आं गोरिबा मा होनदों जोंहा बोथोरा गरम ओरै जाय एलबिफोराबो गरम हा हा होनदों ओमफ्राय जा सन्जिता मा होनगोन एस एम मिउट अफ नङा होनदों आरोना ओमफ्राय एस एमआ मा होनगोन दाबो खोनायाखै होनदों दाबो खोनायाखै ओमफ्राय आंनिया माबा अफ नङा सिस्टार अफ नङा ओमफ्राय जा अजितआ मा होनगोन इन्जिनियार बुंदां फंबाय होनदों ना इन्जिनियार बुंदों आं फंबाय ओमफ्राय जा सोमखोरा मा होनखो गावदां आब' सना होनदों आरोना मोजां मरमिया नङा गोरिब बेहा बुंनांगौ जेबो मोन्थाय गैया गोसो थोनायासो बिदि खबर लायो होनदों आरोना ओमफ्राय जा सन्जिता एस ए मिउट अफ नङालै होनदों आरोना आं गोरिबा सन्जित सिं मास मास फिथिख्रि गोरि फायसु आरो खि खम हा हा मिनिबाय आरो ओमफ्राय जा एस एमआ मा होनखो आं माथो खोनायाखै होनदो खोनायाखैनो ओमफ्राय जा सोमखोरा मा होनदो एस एम आब' सना बाय सनाबो फैबाय फैयो ओमफ्राय जा एमआ मा होनदों इन्जिनियार होनालै आदा आच्चा इन्जिनियार होनालै आदा आच्चा इन्जिनियारसो इन्जिनियार सो होनो होनदों बिदिसो होनो आरोना आंसो होनगासिनो आरोना ओमफ्राय आं गोरिबा मा होनखो मरमि मादै नोंबो गोसो थोयो नामा हा हा होनदों आरोना आं गोरिबा ओमफ्राय जा सन्जिता मा होनखो मरमि नोंखौ माला खबर लाखो नोङो मा दरखार नोंखौ खबर लानो आंहा होनदों आरोना आं गोरिबा मा होनगोन एस ए मादै जोङो खोनादोंथ' होनदों
ओमफ्राय जोंहा सन्दिपआ आदसा जों खोनादोंथ' होनदों ओमफ्राय जोंहा सन्दिपआ गोरिब हा हा होनबाय जोंहा हामिद बसुमतारी I cannot hear your voice I cannot hear your voice will so English ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा सन्दिपआ मा होनदों SM आंना इउटुब भइस अफ जादों बेयाव आदसा बे आंनाबो जादोंमोन होनदों ओमफ्राय SM मा होनगोन आंलाय माथो खोनायाखै होनदों आदसा अजितआ मा होनगोन जोंहा सोमखोर फंबायनि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आं गोरिबा सन्जित बाराद्राय नांलायनाङा फाग्ला दारियाव डाइरेक्ट थांना गथ' हौवा गोनांबाबो लायला नांगौसो हा होनदों आरोना ओजा सन्जित मा होनगोन गोरिब थाथ' र' होनदों आरोना ओमफ्राय सोमखोरा मा होनगोन I am from धेमाजि अजित होनदों आरोना आदसा ओमफ्राय एमा मा होनदों जोंहा अजित काश्मिराव मा जायगायाव थायो आंबो सिगां थायोमोन होनदों आरोना एम मोसाहारिया आदसा ओमफ्राय जोंहा आं गोरिबा दे थांदो सन्जित आरो CID बायदि नायखुमा फैनाया दे थांखानाय मानसिया होनदों आरोना थांखानाय मानसिया एकदमखा मैया गोसोआव फैबाय आंना दाख्लै दावराव जाबाबो दंमोन ना एम मोसाहारिया केजिजों दावराव जाबाबो दंमोन ना नोङो आं गोरिब हा मिनिबाय आं गोरिबा हा मिनिबाय आरोना ओमफ्राय जों मनमिया मा बालथो नों एलबियाव मा होनो दरखार एरखांनो दरखार जादों नों दाना ओमफ्राय एमा मा होनदों जोंहा जम्मु काश्मीराव श्रीनगराव दङमोन आं होनदों आरोना आदसा जम्मु काश्मीर श्रीनगराव दंमोन होनदों आरोना एम मुसाहारिया ओमफ्राय जों आं गोरिबा होनगोन मरमि मादै थांखाबायलै सिरि थादो हा होनबाय ओमफ्राय जोंहा दुंगु हाय कि खबर होनदों हाय खबर तो पाल दुंगु थेंक यू वेरी मच मेरे लिस्ट में आने के लिए ये मामा होनगोन केजिजों दाखालि दावराव जाबा आंबो नोंखौ सापर्ट खालामदोंमोन सिस्टार होनदों आं गोसोखांबाय आङो मोखास्थ' थाबाय नामखौनो मुसाहारि नोंखौ सापर्ट खालामदों नोङो नङाबाथ' मानसिफ्रा नोंखौ नोङो जेनेबा बिदिनो नायखुमाग्रा मानसिबो थायो नालाय मोजांबो थायो गाज्रिबो थायो बाट बिसोरो माने नोंखौ सानो आरोना नोंखौ बायदि बुंबायना इयो ओमफ्राय जोंहा सन्जितआ मा होनबाय समनाथ जेबो बुंथ'ला आं बाल अनबाय आं नोंखौ होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनगोन सिरियास सिंगिल दंबारा सिखा लाफालाय होनदों आरोना सिंगिल दंबारा ना नहीं निकल गया छोटा तो है ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मोनगोन केजिया आइडि फेक्सोमोनलै होनदों आरोना भिडिअबो नागारलायोलै बे केजिनि मा होनो आइडि फेकआवनो भिडिअबो नागारलायो
ओमफ्राय जोंहा एमा मा होनदों जोंहा मोसाहारिया केजियानोमोन आंनिबा गिनासो उनाव मोजां कमेन्ट खालामदों बियो होनदों आरोना जानो ओमफ्राय आं बोरैबा मा होनो हमजाबाय दाखालि होनदों आरोना हमजाबाय आरोना ओमफ्राय आं बोरैबा केजिया बिदि नङाथ' होनदों आरोना भिडिअबो नागारनायनायखाय गोनो गोथो जाबाय थाबाय गावथ' जेनेबा नङा होननानै लाबाय बेयो फंबाया ओमफ्राय उनाव भिडिअबो नागारलायनायखाय आं बोरैबा मा होनदों दा बायदियाव आंनि भिडिअ मोननै मोनथाम हगारना फेक आइडि लाबोबा आंखौ सानगोन नामा होनबा होनदों आरोना बेबायदिबो जाहैबाय आरोना दायो एसे माने बुजिसिगोन आरोना ओमफ्राय जाय नागारजाग्रा बेहासो बरनाम आरो जाय बुंजाग्रा बेहाबो बरनाम जाखायो आरोना जाय माने मा लिरहरदोंमोन एकदम बै लिरहरजाग्रायाबो जाखायो आरोना ओमफ्राय जोंहा एम मुसाहारिया मा होनो सोर हमजाखो गोरिब केजिया नङा होनना लोगो भिडिअ हगारफिनदों सोरो बिसास खालामनो होननानै सोंदों जोंहा सोर हमजाखो सोंदों ओमफ्राय जोंहा आं बोरैबा एम खाम्फा आदै बेंटलनि आन्दाराव थायो बे होनदों आरोना आदसा बेंटलनि आन्दाराव थायो बे ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो आङो श्रीनगरनि बिजिपारावसो थायो आं होनदों आरोना श्रीनगरनि बिजिपारावसो थायो आं होनदों आरोना जोङो मरमिया मा होनखो आदसा नोङो बुं दिनहै नोङो मरमिजों मा जायो बुंलाय बेटा नोंनि इउटुब चेनेलनि जास्ट सापर्टार लसो ना आरो मा मेटार दंबावो होनदों आरोना मरमि बिमाया आंहा केजिखौ बिदि नङासो सानदोंमोन संगिता बि बसुमतारी आरो गितिकानियाव बिदि गाज्रि फैफेराखैमोन होनदों आरोना केजिखौ बिदि नङा सानदोंमोन आरोना संगिता ओमफ्राय बि बसुमतारी आं सिनायबाय बि बसुमतारीखौबो ओमफ्राय आरो गितिका ओमफ्राय आं बोरैबा आंथ' गाज्रि बुंफेराखैलै मादै गुबुननि एलबिफोराव नाथाय उनावसो फेक आइडि लाबोना बुंगोन नामा होनदों आरोना ओमफ्राय आं बोरैबा एम आदै दङ सासे मानसि हौवायानो होनदों आरोना
नामखौबो बुंदोंमोन आरो बियो केजिया नामखौबो खिथादों डाइरेक्टनो खिथानायालाय ओमफ्राय मा बुंबावनो माने जा संजितआ मा होनखो अय लान्था समनाथ सापद लान्था समनाथ सापद ओंखायनो सापद बायदि बुंदों आंलाय मा बालनो हिनजावनि आइडिजों आरे हिनजावा सोलाबाखैबो जानो हागौना फैना सापद खालामदों नों सापद खालामबा समनाथ आइडिजों आच्छा सापद खालामफै जाम्बा ओमफ्राय जा एमा मा होनखो अजित बोरै जाखो नोंना माथो स्पेलिं बारा रोंलासैलै स्पेलिं आच्छा जाया इन्जिनियार आच्छा इन्जिनियार होननायालाय ना बर्डारावसो थायो नामा नोंलाय होनदों ना बर्डारावसो थायो नामा नोंलाय ओमफ्राय अमितआ मा होनखो हाय होनदों हाय अमित देबबर्मा ओमफ्राय जा मरमिया मा होनखो आच्छा नोङो मरमिनि मा जायो बुं होनदों आरोना ओमफ्राय जा अमित देबबर्माया होनखो 1K जानोसै माथो सना होनदों बानायहरदो अमित दैमारि 1K बानायहरदो ओमफ्राय जा आं गोरिबा बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जा सन्जितआ मा बाल जानो आं मरमिनि फंबाय लेंगोन आंखौ मरमि ओमफ्राय नोंखौ गुमै होनदों आच्छा ओमफ्राय जा अमितआ मा होनगोन मेसेजखौ मानो नायाखै नों होनदों आच्छा मेसेजखौ मानो नायाखै नोंबो हरदोंमोन नामा मेसेज अमित दैमारि ओमफ्राय जा ना मरमिया मा होनखो लाजियासै नोंखौ बे मानसिफोरा मा सानखो दे होनदों आरोना अमित दैमारि नोंबो माबा हरदो नाय होनदों आरोना मेट्सआ फेसबुकआव नामालै फेसबुकआ आंना ओरैबायदि माबायो मा होनो कमेन्टफोर थाफैला बायोना आङो नागिरनानैनो माने मोनाखै आरो कमेन्टआ माने मेसेन्जाराव ओरैनो सोरबा हायनोल' माबा माबि ओमफ्राय आं नायनायानो जायासै नोंनिया मा नामबा मा होनो फेसबुकआव बावनि दैमारि नायदोना ओमफ्राय जा मरमिया माखो सरि बिके आं थांबाय दे नोङो संजितखौ माबादि मोनखो गोसोआव सानदो बाय बाय दाना दे बिमा दे बाय बाय गाज्रि मोननाङा दे बिमा थेंक इउ आंनि भिडिअखौ हेफाजाब होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बिमा सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिमा दे ओमफ्राय जा अमितआ मा होनखो अमित दैमारि होनदों आच्छा दैमारि एखेयानो होनबा ना अमित दैमारि ओमफ्राय जा सन्जितआ मा होनखो समनाथ थांदो होनदोंना एलै सन्जितआबो थुनबाय थायोलै आंनि थुनबाय थायो नङाबा मा खालामगोन नोंलाय नङाबा गाज्रि मोनगोन माथो बिमाया
नोंलाय नङालै कमेन्ट लिरनायाव मिथिखायो आं होनबाय कमेन्ट लिरनायाव मिथिखाबाबो 12था जाबाय माथो होनदों जालायबाय एबार आंखौ जालायबाय नोंहा आंनि टाइमखौ नायलायबाय एबार र' आङो मा होनो मा आरो जादों माथो सोंदों आंहा रावबो गैला एलिगेटर होनोबा दोनदो होनदाना ओमफ्राय जोंहा मा होनदों रावबो गैला होमबा अमितआ मा होनदों जोंहा अमित दैमासो होनदों आरोना अमित दैमा आरोना अमित दैमासो होनदों ओमफ्राय जोंहा सन्जितआ हा होनबाय सन्जितआ मिनिबाय सन्जित माबा 10:30 सिगौमोन ना 10:00 र' ओमफ्राय जोंहा एमआ मा होनखो ए होनदों आरोना ए ओमफ्राय जोंहा सन्जितआ मा होनखो हा मिनिबाय खैथासिम एलबि होनदों आरोना टाइमखौ आं माबोरै खिथानोलै टाइमखौ आं माबोरै खिथागोन आरो टाइमाथ' आङो 10:30 होदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो अजितआ बर्डार दारायनायाव बिदिनो नाजालाय किसिम सिरजा फंबाय होननानै फरायनो जोंहा उजितनिखौ नोंबो ओमफ्राय जोंहा मा होनखो सन्जितआ I can see you come say मिनिबाय आंबाय होनबा थांथ'बाय आं बाय होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा अमितआ नायलाय होनदों आरोना नैबे आं माबायावसो दङ बे आं दा एलपि होनायावसो दङ ना माबायानो फेसबुकआ बेयावसो दं आरोना मेसेन्जाराव हरदोंबा दा नायगोन आं र' दादाखौ माथो मारिखो नै दादासो खोमा खेवनानै हो बुवाखै चुप रहो अभी एकदम रो उनके दो ओमफ्राय जोंहा अमितआ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रमासा हेल' होनदों हेल' थेंक इउ रमास ओमफ्राय गुड मर्निं रमासा लाइक दे आंबाय लाइक थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जों अजितआ आं दोनथ'नोसै होनदों आं दोनथ'नोसै दे दा मोनायाव मोनफिन जारो बाय थाथारदो दे बाय अजित ओमफ्राय जोंहा रमासा बाय दे अजित दे बाय ओमफ्राय जोंहा रमासा अजित जयेन मी होनदोंमोन आरोना ओमफ्राय रमासा
ओमफ्राय जा SM आ मानगोन दासो खोनाबाय सिस्टार होनदों आरोना अमितआ ओंखाम जाबाय नामा होनदों ओंखाम जाथ'वाखै अमित ओमफ्राय जा रमासआ लान्च जाबाय नामा होनदों जाथ'वाखै ओमफ्राय रमासआ अनदों थेंक इउ ओमफ्राय जा रमासआ SM मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जा रमासआ ओमफ्राय अमितआ मा ओंख्रि संखो होनबाय ओंख्रिया माबा दालिसो रुबायदां दालि रुबाय ओमफ्राय जा रमासआ लिरबाय Rumas abo SM Rumas abo मोजां नङा होनदों आरोना मोजां नङानो ओमफ्राय जा अमितआ होनदों ओमफ्राय जा अजित नार्जारि मोनखो बङाइगाव मा गामिनि जारौ होनदों आंखौ सोंदों आरो ने गोजोनफुरि आंखौ सोंदोंबा आरो ओमफ्राय जा रमासआ अनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय ओमफ्राय जा सिरि नाय बिबार आदसा 1K खालामसै दे मादै होनदों अनोबा खालाम दे अनोबा खालाम सिरि नाय मा बिबार अनोबा खालामदो सना ओमफ्राय जा रमासआ मा जाखो SM होनदों मा जाखोनो रमासआ सोंदों जा अमितआ र' दे फैगौ आं होनदों दे ओमफ्राय जा SM मा होनखो देहाया थिग नङा एलार्जि आदसा जादों होनदोंमोन आंना होनदों एलार्जि जादोंनो देहाया डक्टरनाव नायजादो सिस्टार SM ओमफ्राय जा सिरि नायया मा होनखो खालामनांगौ ना नाङा होनबाय खालामदोब्रा खालामदो अनोबा नोंनोबो नांगौ नामा ओमफ्राय जा सिरि नाय बिबार खालामदो दे सिरि ओमफ्राय खालामनो नांगौ ना नाङा ओमफ्राय रमा सिस्टारा ब्लु हो होनदों आरोना सिरि थालाय ब्लु हो होनबाय सिरि जयेननि होनदों आरोना रमासआ सिरि जयेननि होनदों ओमफ्राय रमासआ एम लिरबाय ओमफ्राय रमासआ मा नि खौ इफ होनदों इफ इउ होनदों आदसा रमासआ ओमफ्राय SMखौहाय खोनामानाखैमोन सिस्टार भइसखौ होनदों सिस्टारा आंहा सानदों आंनासो प्रब्लेम जाबाय नामा आंनाथ' अन ओमफ्राय मा जाखो होननानै खनसे अफ खालामनानै अन खालामफिनलायदों आङो ओमफ्राय रमास एम राजुआहाय होनदोंहाय राजु ओमफ्राय जा रमासआ एम लिरबाय ओमफ्राय जा सरजयाहाय गुड आफ्टारनुन होनबाय गुड आफ्टारनुन सरजय ओमफ्राय रमास एम ओमफ्राय जा सुकुर सिं लाइक दानबाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जा सन्जितआ 32 लाइक दानबाय थेंक इउ भेरि माच सन्जित ओमफ्राय जा रमास एम ओमफ्राय सन्जितआ माथो सोरबा आंनि नाम आइडि लाना फैदोंनो जाबाय आरोना सन्जितआ आदसा ओमफ्राय जोंहा रमासआ एम होनबाय सरजया मा होनखो सरजय what are is it doing आं इंलिस रोङालै ओमफ्राय जोंहा रमासआ मा होनखो एम होनबा एम सिस्टारा SM मा होनखो फुल भलियाम होबायबो भलियाम होबाबो खोनायाखैमोन होनदों आरोना ओमफ्राय दा जाबाय आरोना सिस्टार ओमफ्राय जोंहा रमासआ एम ओमफ्राय जोंहा SR मा होनखो लाइक दान मादै होनदों दे आकासना थेंक इउ SR लाइक होनायनि थाखाय
खेवनानै होलाय खेवनानै खनना खनसे खेव खनसे खेवनानै खनसे खेवनानै खनसे खेवलाय खनसे खेवलाय खनसे खेवलाय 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 ओरैनो आयौ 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 मानो बुजानो राजु नार्जारि नोंना फ्रमा बिजि राजु मानखौ नोंनि फ्रम बाजै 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 फ्रम आंनि फ्रमा बङाइगाव सरि इण्डियान आसाम बङाइगाव सरजया मानखो नट लेंगुवेज इंलिस होनदों आं इंलिस रोङालै सरजय मोनसे इंलिसनि आर्टि सरजय एसारा मानगो अनके खालाम कमप्लिट मादै आरो हरगासिनो इट होनदों आदसा अके थेंक इउ भेरि माच ओमफ्राय रमास राजु सापर्ट प्लिज बोला रमास एस आर सापर्ट बोला एस आर सापर्ट राजु सापर्ट रमासनि बोला रमासनि एम टू मी लाइफ एम टू मी लाइफ ड्रीम सपोर्ट बोला लाइक सपोर्ट एम राजु यू आर फ्रम बङाइगाव आसाम इण्डिया ओमफ्राय रमासामान एम दावराव खोना बाबायाबो हारसिङै मान खाल्ला खालामना नोङो हारसिङै मान रमासा जामान सरजया ओके सरजयने ओके बोला एस एम सिस्टर जा ऑन थैंक यू सरजय ऑन थैंक यू वेरी मच ऑन रखने के लिए एस एम सिस्टर थैंक यू रमस एम मिस्टर इंडियन हेलो रमस राजु आई एम फ्रॉम चेन्नाई होनदों चेन्नाइनिनो आहा मिनिबाय एस एम सिस्टारा अन बाय थेंक यू रमासा इंडियान जयन मी होनदों मिस्टार इंडिया जयन मी बोला रमास सिस्टार अन बड' आइदि नायबाय आरोना बड' क्या ना क्या ले अरे नामखौनो सिनायनो हायासैलै बेनिखौ बड' माने BODO नामा बड' थेंक इउ भेरि माच आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय बिदि नायखो आरोना थेंक इउ भेरि माच मेरे बुसमानी के लिए एस एम अमान के अन रमासा एस एम ने ब्लू हिट जादों एस एम सिस्टार पगले कसबी मैं बता नहीं हम कुत्ते मतलब पगले कसबी पगले कौन सा पगले बोरो का ना हिंदी का पगले इधर तू पगले रुको ऐसे लिखो रे भैया को समझ में आता है लिखो तो क्या समझ में आता क्या है तू लिखो क्या अरे ऐसे लिखो रुको भाई क्या ini dengan gizi cucu loh isi saya terus makan ada lira apa ada lip ni deta Baik ku baik mende Bapak Raji I am from Chennai on Mr. India Zoyen hamba amrai SM na blue tu bayang SM na deh amrai jar amrai apa bây giờ mà được bodo masalah bodo support please na bodo support please da bodo like dan made by thank you apa sona like ni thakai channel aw godan bazuin jade bodo jaha paper genang romasaman ke MN bodwa like mobile lama mi kaise je bây giờ romas em sorozo yamang ke ku iwe hindi ling
language help me बोला अच्छा Sorojoy Tripura oke Hindi language Maman ke Romas are you from Chennai अच्छा question sebenarnya Romas aman ke ओमफ्राय नामान के support please बोला रोमासा support please बोला ओमफ्राय जा सरोजया मंगा आपका from कहा sister बोला from Bongaigaw ओमफ्राय Runa SMA abo ma oंख्रि होनो आरो ना अरे खुद लिखो ना खुद की मर्जी से लिखो जाओ माथे लिरने लिरने को क्या मार गई लिरने SMA abo Musahari Zoyeni Romasa Musahari Zoyeni dan Romasa Mesoro Zoyamaga ab क्या खाना खाते हैं सिस्टर क्या खाना खाते हैं क्या खाना खाते हैं खाना क्या खाना खाते क्या खाना कौन सा क्वेश्चन है रे ये क्या खाना खाते हैं राइस खाते रे राइस खाते क्या खाना खाते हैं सिस्टर बोला Romasa dia Musahari your video running bola Musahari Musahari your video running bola baru mas aja sampai je haruma sister SMA baik aman ke komen baca berdua komen bola mereka aman ke Sorojoy she can Hindi language Sorojoy she can Hindi language bola Sorojoy Musahari dance short comment baca masa tu ni live tentang kamu mana biene baca SMA on baik oke Romas bro hendeng sampai Romas aman ge MN short comment like आपका हिंदी हो रहा है हिट हो रहा है बोला हिट हो रहा है baca Romasa ओमफ्राय Romas sister Romas SMA on ada majaha LB होदों LB होदों होनदों आरोना दाक्सन होदों नोंहा AR Sorojoy sister beautiful अच्छा thank you ओमफ्राय जामानखो enaman ke komen Romasa Musahari dance say return please bola Musahari baca Romas SM aja on na sister thank you raman ke majeng menjake अच्छा majeng menjake menjayakai nilai menjayakai baca MN short comment like benar nah sorry Romas AR by 15 word bodo hai bahasa by hai 15 word bodo oमफ्राय जा Romasa AR मा खबर होनबा AR नायजानो नायजानो बाबांसिन बाबो फैबाय आं होनबाय आरोना आयौ मानो नायनो बानांगौ जाखो जाल्लालै Romasa Musahari ke Romas please wait hendak होनदों ओमफ्राय जा mana जा Roma आङो मोजां नोङा
नोंहालाय होनदों ना रमास आं मोजां नोंहालाय होनबाय आरो ना ओमफ्राय एस एम आ अन होनदों थेंक इउ सिस्टार ओमफ्राय जा एस डि आ मा होनबाय जोब्बाय गैला होनदों आरो ना जोब्बाय गैला अ जोब्बाय गैला ओमफ्राय जोंहा रमाजा 15 बड' योर भिडिअ रानिं होनदों 15 वार बड' योर भिडिअ रानिं होनदों ओमफ्राय जोंहा एस एम रमा सिस्टार एम एम होनबाय एस एम आ मा होनखो हरखाला जोब्बाय आं मादै होनदों आदसा हरखाला जोब्बाय आरो नोङो ना र' नायगासिनो आङो एस एम आ मा होनखो अन थेंक इउ रमास एम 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 ओमफ्राय जोंहा एस डि आ मा नायबाय आरो ना रमासा 15 वार्डआ मा होनदों रेन्स होलाय आब' होनदों हा ओरै ओरै रेन्सि होलाय आब' होनदों ब्लु माबा ब्लु खोनथिनदों नामा ओमफ्राय रमासा मा होनदों हो White. आरो दुमै दं एस एम आ मा होनखो What do you एस एम आ जोंहा बिदि नायबाय एस बि आ आसो बुंफ्रांलाय माने एस बि आ मा होनखो जा रमासा 15 वार्ड डान चेक होनदों आरो ना ओमफ्य एस बि ओमफ्राय रमास एस ए रमास एम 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 ओमफ्राय एस एम आ मा होनखो अन थेंक इउ रमास एम एस बि आइ नायबाय नायबाय ओमफ्राय एस बि आइ दि ओमफ्राय जा एस एम आ मा होनखो कंग्रेचुलेसन 1K साबसक्राइबार बिखि आगै साना ओइ खालामहरबायनो बियो सासे आगैया ओमफ्राय जा थेंक इउ एस एम हाबहरबाय थेंक इउ भेरि माच रमास एम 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 बाय रमास एस बि जयेन मि होनदों आरो ना एस बि जयेन मि होनदों ओमफ्राय जा एस एम आ मा होनबाय अन होनबाय थेंक इउ सिस्टार ओमफ्राय जा 15 वार बड' डान्स चेक होनदों आरो ना बड' डान्स चेक होनदों एस एम अन ओमफ्राय एस एम आ मा होनखो रमा मादै बोरै जयेन जा आदसा थुजायाखैनो माथो होनदों आदसा बोरै जयेन जायो थुजायाखैनो माथो होनदों रुसो नांगौ नामा नोंनोलाय ना माबोरै एस एम आ थुजायाखैनो होननानै खिन्थाहरबाय आरो ना ओमफ्राय जा ए आर आ अन होनदों थेंक इउ ए आर ओमफ्राय जा रमासा एस बि डान्स चेक होनदों आरो ना चेक खालामनो थिनदों जा आलबार्टफोरा मा ओंख्रि आब' होनदों आलबार्ट ओंख्रिया दालिसो आगै दालिसो संबाय आरो ना एस एम आ मा होनखो अन होनदों थेंक इउ ओमफ्राय रमा सिस्टार एम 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 ओमफ्राय एस बि आ जा बिदि नायबाय आरो ना ओमफ्राय रमा सिस्टार एम एस बि आ जा हा सनायदों हा सिनायदों आं सोर मादै बिके होनदों आरो ना मादै बिके होनदों सिनायदों आं सोर मादै बिके होनदों ओमफ्राय रमा एस बि नों ब्लु हो सिस्टार होनदों ओमफ्राय जा एस एम आ अन होनदों होबायमोन दे नायलाय एस बि एखौ अन खालामनानै होनांगोन जाव र' ओमफ्राय एस बि आ मा होनदों सर्ट लिरबा बुजिया माबा मादैया होनबाय आंहा बुजिस सर्ट लिरबा बुजिया नामा मादैया होनबाय आंहा बुजिस्लाबा माखौबा एस बि आगै आफासना मादैसो लिरदों नालाय आफासना ओमफ्राय जा रमाया एम लिरबाय दासो माखौबा मोनसे मोननै हमनो हाबावबाय आङो ओमफ्राय जोंहा एस बि आ
आंनि फट'खौ क्लिक खालाम होनदों आरोना रमासा फट'खौ क्लिक खालामनो थिनदों एसबि ओमफ्राय जा आं सोर सिनायदों ना सिनायाखै होनदों अ सिनायाखै आङो एसबि आकासना ओमफ्राय फैखांबाय खोमा नोङो मादै होनो ना फैखांबाय नोङो फैबाय थायो नामा ओमफ्राय खिथाना लाहरदो होमबालाय दे आं सिनायाखैथ' आरो नङाबा ओमफ्राय जा एस एमआ बाबुआ ओंखाम फैबाय नामाथाय सिस्टार होनदों औ दहाय होदों आङो ओंखाम फुङाव होदों माबासोआव 9:30सोआव ओंखाम होदों आं स्कुल गैयामोन ना दिनै सनिबार एगजामबो सोलिगासिनोमोन नालाय मैया एगजाम जादोंमोन ओमफ्राय रमासो जा भिडिअ नायना साब खालाम होनदों भिडिअ नायना साब खालाम थिनदों एसबि ओमफ्राय जोंहा एसबिआ मा होनखो अके रमा आब' गोरिब होनदों अ गोरिब अके रमा आब' गोरिब होनदों आरोना गोरिबसो होनदों आरोना गोरिबसो आं होनदों आदसा गोरिबसो आं ओमफ्राय जोंहा रमासा रमासा एसबि गोरिब होनबाय ओमफ्राय रमासा लिरबाय एसबिआ मा होनखो गावसिजोबगोन दे रमा आब' दा हा होनदों गावसिजोबगोन ओमफ्राय रमाया लिरबाय एसबिआ मा होनखो मबाइलसो नायनो दावराव जादों खोमा सिस्टार होनबाय माबा बे बिदा दंना बिदाबो थायो नालाय बिदाजों गावजों दरजा मारिनानै माबा माबि लिरनानै गेलेलायगासिनो आरो मबाइल मोनबाथ' सेखे ओमफ्राय एगजामखाय होथ'वाखै आङो मबाइलखौ एगजाम सोलिनायखाय ओमफ्राय दा ओंखाम जानोसैबा बिगोन आरोना ओंखाम जानोसैबा मबाइल बिगोन एसबि ओमफ्राय जोंहा मा होनदों एसबिआ रमा लिरबाय एसबिआ मा होनदों जोंहा र' थाथ'दो साब हरला जोबनि आं आब' रमा होनदों आरोना अके एसबि होनदों आरोना दे हरदो ओमफ्राय एसे थानानै फुरा जाबाथाय दोनसै आङो thank you ओमफ्राय रमायाबो boleh apa deh
ओमफ्राय माबाया आदसा जा बिगुरसो आरोना बाय हो थांनोसै आंहा हो नोंसोर आंखौ सैखाया दानो बिगुरसो होनलायबाय थागोन नोंसोरो आंखौ होनदों आरोना बिगुरसो होनलायदों नामा जा नामखौनो मानोथो बिगुरसो लादोंब्रा नोंलाय बिगुरसो ओमफ्राय जा एस एम सिटार अन होनदों रमायाबो अन होनदोंमोन ओमफ्राय जा बिगुरसा मा होनदों बिगुरसाया मा होनदों जोंहा आंहाबो एमबिसो होनोसै होनदों एमबि होनोसै आरोना ओमफ्राय सलाया हाहानो लुबैदों रमा सिस्टार सलाया हाहा बाय बाय सिस्टार सलाया हाहा सलाय हाहा सलाय ओमफ्राय जा बिगुरसाया मा होनदों देस्लाय खाथि खर' थबसा ओमफ्राय जा एस एम बाय बिखि आगै होनदो दे बाय एस एम सिस्टार ओमफ्राय जा सलाया मा सोगाबबाय थाखो होनदों आरोना सोगाबबाय थाखो मबाइला माने बेलेग ओमफ्राय एस बिया मा होनो जा बाय बिगुरसो आदा होनबाय जा बिगुरसा मा होनखो सोरथो हरबाय थाखो ब्रा ब्लक सोना दोनथ' बेनि नाम्बारखौ होनदों ओमफ्राय जा सलाया हा होनखाबाय ओमफ्राय बिगुरा एस एम होननानै हाथाय हरबाय आरोना ओमफ्राय जा बिगुरा मा होनखो थांदो एस एम सेम होनदों आरोना ओमफ्राय जा सलाया बिगुरसो हा मिनिदों आरो सलाया बिगुरसो थांसै नामा नोङो लाइक होदोब्रा लाइक होदो बिगुरसो सलाय लाइक होदो सलाय ओमफ्राय जा बिगुरसा मा होनगोन सलाय खाथि मोना देस्लाय खाथि थबसा हा सलाय खाथि माने सलाय खाथि माने देस्लाय खाथि थबसा होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिस्वनाथ था बर' आरो हाय बाजै मा खबर फ्रम कर्नाटक होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जा सलाया मा होनखो होआलां होनबाय आरोना आयौ मानोसै ओमफ्राय जा बिगुरसाया मा होनखो जों सनमान होबा लाइक होआ माथो आं आयो मा नाम बुंबावनांगौ होनबालाय बिगुरसो नोंखौलाय नाम बिगुरसो लाबाय गावहा ओमफ्राय जा रनसाय बर' हाय बाजै सना होनदों हाय रनसाय ओमफ्राय जा सलाया मा होनखो बिसान्त बिदिनो होनदों आरोना बिसान्त बिदिनो बसन्त बिदिनो होनबाय बिगुरा मा होनखो बिगुरसा बसन्त फंबाय मा खबर होनदों मनिराम हाय आब' आदसा मनिराम हाय आब' आंखौ सिनायाखै नामा होनदों आरोना ओमफ्राय जा बिगुरसा मा होनदों नोंल' बिदि बिगुरसो होनबाय थायो आंखौ आयो आं नामखौनो मिथिथाराना ओमफ्राय जा सलाया मा होनखो मिनिबाय आरोना ओमफ्राय जा रनसाया मा खालामदों बाजै सना आंनि बिमा होनदों आरोना आदसा मा खालामदों आरोना रायज्लायदों आरोना ओमफ्राय जा मनिरा मा होनखो आं इलिजा आदसा आगै ओमफ्राय जा सलायसो मा होनखो बिगुरसो हा होनदों आरोना बिग्रसो बिग्र जाला बेयो बिग्रसो आं निग्रसो होनसै आङो बाराबा
Negro soलोंनोसै नामा बिगुरसो बेगर बेगर आदसा बेगरसो होमबा नामा बेगर आदसा बेगर बेगर बिगुर मा बेगरबो जालाना बेलाय बेगर बेगर बेगरलेना मा लिंबावनांगौ ओमफ्राय जोंहा बिगुरसेया मा होनबाय दं सलाय खान्थिनि अफिसा मा माबा अफ जाबाय माबा सार्स होनांगौ सार्स होलाय नामा सार्स होलाय दे सार्स होलाय अफ जाबाय बेयाव सार्स होनो लाबोलाय लाबो सार्स होनो बेयाव ओमफ्राय जोंहा सलाया मा होनखो सलाय खालि सलाया ल' ओमफ्राय जोंहा सलाया मा अन ना थेंकिउ मोजां मोनोना मा आब' आङो हस्टेलावसो आदसा दङ अनलाइन परिखा जादोंमोन होनदों आगै दे ओमफ्राय जोंहा बिगुरसो मा होनखो आं निग्र' बाथ' नोंजों समायथारगोन ना लावगि लावगि दिंग्लि ना लावगि दिंग्लि ओमफ्राय आङो निग्र' माबासो निग्र'खौनो होनसै आंथ' गोराबा बुंख'नो हाया नालाय आङो निग्र'खौनो होनसैलै बिगुरसो ओमफ्राय जोंहा मा होनगोन मनिराम बर' मा लिरखो नों दिनै होनो आरोना मनिराम बर' मा लिरखो नों दिनै होनबाय आरो बेयो मा जादों ओमफ्राय जोंहा बिगुरा मा लिरखो जायो खिन्थु लोगो मोनबा आयौ फुदुंनांगोन आरो आंखौ जाबाय आरो आदसा आदसा निग्र' लेंबाथाय आरोना होमबालाय आङो बिगुरखौनो होनगोनलै बिगुरसोखौनो होनगोन आङो ओमफ्राय जोंहा सलाया मा होनखो र' दै दसे होनदों ना दे ओमफ्राय जोंहा बिगुरसो मा होनखो थै थादोलै आंबो एलबि होनोसै आदसा एलबि होनसै आरो नोङो दे आंना टाइमा जासिगोन दोननोसै मैया फोरियाव एलबि होननानै खिथादोंमोन सोलाबासै आं माबाबासो थांनांसिगोन आं ओमफ्राय जोंहा सलाया मा होनदों दे सुपारि जानो र' आं होनदों दे बिगुरसा मा होनदों नै लादो लाइक हरबाय आं जेने थेने गोसो गैयाबाबो जाबायानो गोसो गैयाबाबो हरबाय आरो बिगुरसा मा होनदों नुवाखैनो माथो फोरिनि एलबि होनदों मैया खिथादों मैया फोरिया आं एलबि होनना खिथादोंमोन खोमालै मैयाना दाख्लैमोनहाय आंहा फिसालानि एगजाम माबानायखाय थांनोनो सोलाबाखै माबा जोब्बासो थानोसै आङो आंनिखौबो खुनुरुखुमसो होगासिनो आं एकदम टाइमा जानला मानला टाइमाव होलागासिनो
kita masuk belajar kabinet. Masa EZ General nah, thank you ang ibon sa pinagkakaay. Bây giờ EZ đã má ओंख्रि जाखो आब' होनदों ओंखामखौ जाथ'वाखै आगै ओमफ्राय ओंख्रिया दालि आरोना ओंख्रि दालि संदों आरो एसे दागै आंजों लोगोखा नामा नोङो लोगो गैयाबा लोगो जादो जा अननानै ओमफ्राय जोंहा रेम्ब' खाना खाया खा लिया क्या बोला खाना नहीं खाया अभी बनाया है ओमफ्राय जोंहा एजेदा 1K कंग्रेचुलेसन आब' होनदों ना अ थेंक इउ आगै आंना माबायदि बिदि जाबाय थादों ओइ बिगुरसो जोमाव जोमाव आच्छा फैलायबाय नों आइडि सोलायना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एजेदा मा होनदों मेन चेनेल लोगो दंखा आच्छा दंखायोना गैया नायनो र' आब' होनदों बेजों साब दंखायो होनदों दे होमबा दे नायलायाखै ओमफ्राय जोंहा रेम्ब'आ मा होनखो रेम'ने क्या बोला हमको ब्लू दिया दिया दे दो बोला हरबायमोन दे दिया कल जागासिनो Mone ramaman ka ayo baca main channel ma remo mangka हमको blue dia ne huwa kini wa de ko remo boro baca moni rama abo ang ओंखाम जानि र' आं दे जादे ओमफ्राय जा एजेदा मा होनो जा लोगो गैया आब' होनबाय दे आगै दे लोगो गैयाबा लोगो जादो होनबा मोजाङैनो जाबाय पापरिका
paprikaya दिनै होनदोंना मोनजाबाय paprikaya दिनै ओमफ्राय जोंहा मा होनदो एजेटआ मा होनो आंना मन' चेनेलसो आब' होनदों आदसा एजेटआ मन' चेनेलसो आब' होनदों ना आदसा ओमफ्राय जोंहा सलाया मा होनदो सोर सोर लोगो जानो कमेन्ट खालाम हरनां आंनाव होनदों आरोना सोर सोर लोगो जानो कमेन्ट खालामहर आंनाव होनदों आरोना आंनाव होनबाय जोंहा सलाया बिब्दि नङा आरो आंनि कमेन्टखौ फरायलाया बाजैया होनदों आइया सोरमोनलाय बिब्दि नङा आरो आंनि फरायदोंमोन आङो ना लोगो गैया आब' फरायबायथ' आङो आदसा बे बेलायाव आदसा 15 नङा फरायगासिनो दा आङो 15 फरायनो मोनबाय आं नोंनिखौबो आंनि कमेन्टखौ फरायलाया बाजैया होनदों आगो बिबोनां सना फरायदोंथ' आङो नोंनिखौबो ओमफ्राय जोंहा सलाया मा होनदों सफारि आदसा सफारि आइया दोला सफारि गाखोनाया दोलाबाय आंहा हा हा होनदों आरोना ओमफ्राय जा एजेटआ मा होनखो मा ओंख्रि जायामोन आब' होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै ओंख्रिया दालि आरोना ओंख्रिया जाला ओमफ्राय जा रेमआ मा होनखो एम मुसाहारि मा होनखो कपिल लक कपिल शर्मा अच्छा कर दिया मैं बोला अच्छा कपिल शर्मा कर दिया मैं बोला एम मुसाहारि बाजारों में हेलो बोला रेमबोनि हेलो बोला मिसिंआ मानखो हाय होनदों रेमआ मानखो हाय होनदों 15 वार्ड बड'आ जा मा होनो ना राइस होलाय बाजै आं आदसा रेस होलाय बाजै आंनिखौ माने ब्लु होनफिनदों नामालै रेस होलाय होनदों आरोना ब्लु होनो थिनदों नामाब्रा ब्लु देने के लिए बोला क्या आं नुवाखै ना बाबा नों मानोथो गेलेहैनाय ओइ बाबा नों मानोथो थाङोलै खि जाना थाङो ओइ 15 वार्ड बड' चेनेल मा होनो रेन्ज लायो होनदों बाजै आंनिखौ होनदों गुबुन थिनदों नामा ओमफ्राय जोंहा एजेटआ मा होनबोदों सर्ट भिडिअआव कमेन्ट हरबाय आं आब' सा खालाम हरखायो मोनबा आब' होनदों दायो बानायहरगोन दे आगै दे आङो दै एजेट ओमफ्राय जोंहा रेमब'आ मा होनखो हेल' होनदों हेल' रेमब' बर' हेल' बिब्दिनो आरो बेखौनो बुंदों होनदों हरबाय दे ओमफ्राय जोंहा सलाया ओइ बाजै बेखौनो बुंदोंबाय जोंहा सलाया ओइ बाजै होनबाय ओइ बिबोनां मा खबरलै ओमफ्राय जोंहा एजेटआ मा होनखो कमेन्ट हरदे आब' होनदो कमेन्टबो हरगोन आं आगै भिडिअखौबो नायगोन आङो दै आङो भिडिअखौ फुरा नायनानै कमेन्ट हरगोन लाइक हरगोन आरोना भिडिअखौ मोनसे फुरा नायखायो आरो नङाबा साबा माबायो आरो ओमफ्राय जोंहा प्रमद बिके बाजै लाइक दानबाय थेंक इउ प्रमद थेंक इउ भेरि माच आंनि इनजय होनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा एजेटआ अन थेंक इउ होननायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय रेमब' बर'नि हेल' बोला ओमफ्राय सलाया प्रमद मा खबर होनदों हाय प्रमद मा खबर होनदों आरोना
baca dream boy mana Nepali face bola na Nepali face baca dream boy baca ezeda ID7 ang nandang ID7 ang nandang sa ezeda baca 15 buat bodoh aman ke oi bazai आंनिखौबो subscribe खालामना हो लोगोफोरखौ आंबो बेक हरगोननो ना लोगोफोर मा होनो नैबे 15 वार्ड बड' चेनेलखौबो साब खालामदो सब करो ज्वाइन हो जाओ गाइस 15 वार्ड बड' चैनल से ज्वाइन हो जाओ वो रिटर्न करेगा सबको 15 W बोडो चैनल 15 W बोडो चैनल से जॉइन हो जाओ गाइस लोगोफोर जॉइन जादो बयबो ओमफ्राय जा सलाया मा होनखो रेमसो बाजैदो रेम्बु आच्छा रेम्बुसो बाजैदो रेम्बु माने ओमफ्राय मा रेम्बु जाखो सलाय बेबो नांथ'ना मा रेम्बु जाखो ओमफ्राय जा ड्रिमा मा होनखो তুমি বঙালী होननानै आरो बङाली नहय बड' हय बड' ओमफ्राय जा प्रमदा मा ओंख्रि बाजेनदों ओंख्रिया दालि ओमफ्राय एमडिया जोंहा मा होनबा हावारि होनबा I come into your life life ना how are you I am fine thank you leave my new delete siapa sih dari from Dana leave from Dana from English pada tuh ya English udah nggak leyang ah ane from Bongaigaw Bongaigaw Assam ओमफ्राय मा होनोमोन लायो what is your name बिश्वकबि बसुमतारी ओमफ्राय जा एजेडा मा होनखो मा सिरि आब' होनदों ना ओमफ्राय रेम्ब'आ मा होनखो आपका सावन क्या हो गया रे बोला अच्छा एमडिया मा होनखो your sound is off cannot understand anything clear your sound बोला अच्छा क्लियर कर दिया है ओमफ्राय एजेडा मा होनखो साउन्ड अफ खालामना रायलायबाय नामा होनबाय फिसालाफोर दङ रावबो गैया आरोना ओमफ्राय जोंहा सलाया मा होनखो बोरैबा जाबायलै बाजै हा होनबाय आयौ मायालै मा होनो सलाय माया बोरैबा जालाबायखो
ओमफ्राय जा मनिरा मा होनखो आब' मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आगै ओमफ्राय जा एजेडा मा होनखो खोनाला आब' होनबा आयु खोनामारासै नामाब्रा मबाइलाबो जाला नानि मा जाखो खोनामारासै नामालै योर साउन्ड अफ नि रे मेरा अन हे ओमफ्राय सलाया मानगो बिदि बाखौ खोनायो नामा हा होनदों बिदिबाबो खोनायो नामा हा माथो अफ नङा उनसो ओमफ्राय जा 15W मा जाखो जोबोद सावोना होनदों आयु एजेडा मा होनदों खम जारला आब' होनदों आयु 15 मा होनदों जेबो खोनाया माथो होनबाय एमा मा होनखो रलाय साउन्ड रलाय and your sound off your आं फुलान मबाइलखौ लायफिनदों आंनो जोगोद रलायलायफिन सोरबा near the sound क्या हो गया रे नङा एसेबाबो लाबोलाय पुस लिखनो हाय लेखायाव सलाया हा होनबाय मनिरा मा आङो अनसा हाथायावसो दङ होनबा खोनाबाय दे होनदों आदसा अब नङामोन अब लिरदों ओमफ्राय मा जानाय होनबा मनिरा मा होनदो आङो हाथायावसो दङ अनलाइन जागासिनो लेखानिफ्राय होनदों आरोना ओमफ्राय जा आदसा दे मनिरा ओंखायनो जाहैलै बिदिया ओमफ्राय जा 15W मा होनखो खोनाबाय दे होनदों आरोना गिबायसोमोन आरो साउन्डआथ' अफ नङामोन होननानै ओमफ्राय जा सागोरा मा होनखो आदसा सागर हाय गुड आफ्टारनुन होनदों हाय सागर गुड आफ्टारनुन सागरा मा होनखो माइ ओंख्रि बिकेन्दों ओंख्रिया दालिसो सागोर ओंख्रिया दालि आरोना ओमफ्राय जा एमडिया मा होनखो सरि एमडि मा होनखो yes ma'am now the sound is clear now there is a beautiful clear it is understood and everything is not a problem बोला अच्छा साउंड ऑफ नहीं था आप क्लियर हो गया ना थैंक यू ओमफ्राय जा मोनगो सलाया हा मिनिबाय खोनाबाय आब' होनदों ना ओमफ्राय जा सागोरा बिके सोर बे फिसाला होनदों आरोना आंनि फिसाला होनदों ना आंनि फिसाला ओमफ्राय जा सलाया रागा जोंदों फिसालाया बिके सोर बे बाबा दे बाबा दे ओमफ्राय रेमब'आ मानगो बिके बर' ब्लग हा बोला बाजा 15W बर'आ मानगो खोनाबाय बाजै होनदों सागोरा सलाय अर फोजोंलाय होनबाय आरोना ओमफ्राय जा 15Wआ मानगो बहानिमोन बाजैनो होनदों आरोना आदसा बहानिमोन आङो बङाइगाव थायो ओमफ्राय आंनि गानखौ नांगौ नामालै बहानिमोन आङो पानबारि ओमफ्राय जा सागोरा मा होनदों बाजैया बङाइगाव ज' थायोना होनदों बाजैया बङाइगावआव थायोना होनदों ओमफ्राय जा इलिजा फैबायना आब' आं मोजां खोनाबाय होनदों मोजां खोनाबाय आरोना आगै दे थेंक इउ इलिजा ओमफ्राय एमडिया मा होनगो who tell you the truth you are very beautiful and very smart smart रे 15 मान के 15W मान जा ओ गामि या मा गामि होनदों गामिया मा गामिया जोंनिया फानबारि होनो आरो आंनि गामिया फानबारि जानाय बङाइगाव दङ ना बङाइगाव थायो आङो ओमफ्राय जा इलिजाया मा होनगो आब' जा गरम जादों होनदों गरमथार आरोना आगै ओमफ्राय जा इलिजाया मा होनगो लाइक दान आब' होनबा थेंक इउ आगै दहायबो लाइक होदोंना नोङो मोजांजों थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय जा सागोरा ओइ नोंनि बोराइजों बिसिगि खानोसै दे आं होनदों हा होनदों दे जागोन दे सागोर खाजायो बोराइजों
Khazaya Sagar. Baca Elizaman, congratulations abo 1K subscriber Berna. Oh, thank you. Agayang, thank you very much. 15 W aman geja Bongaigaw ma गामियाव बाजैदो Bongaigaw गोजोनपुरियाव थायो. Baca Indiaman ke mem ayam King King you want more team that you are India or Nepali or from any country. ओमफ्राय जसा गोरामान के जोंना गयबारि आच्छा गयबारि बिके होनदोंना रलाय बाबा ओमफ्राय जोंना गयबारि बिगियान ना गयबारि आच्छा सागर मा होनो बिजनि बरे मा होनोमोनलायो बैखै गयबारि गामिनि नामा ओरैहाय बिजनि थांनायखै मा होनोमोनलाय गयबारि बर'बारि ओरै गयबारिखै नामा सागर ओमफ्राय जा सोमखोरा मा होनखो फैफिनबाय होनदों सोमखोरा जा फैफिनबाय होनदों ना फैफिनबाय ना थेंक इउ ओमफ्राय जा एलिजाया मा होनखो आब' बे मोनसे आइडि आंनि होनदों नंगौ ना बेबो आइडि नामा एलिजा रानियाबो आगैसोना ओमफ्राय जा दानि कमेन्ट हरनाया दानि कमेन्ट हरनाया होनदों ओमफ्राय जा 15W मा होनखो बान्दोगुरि रौमारि सिनायो नामा बाजै होनदों मिथियो आङो बाट आङो बेरायनाय जायाखै आं मिथियो बान्दोगुरि रौमारि मिथियो आङो बाट आङो बे गामियाव मा होनो बेरायनाय जायाखै आरो ना थांनाय जायाखै मिथियो ओमफ्राय ओमफ्राय जा सोमखोरा मा होनखो लोगो जा होनदों आरो ना ओमफ्राय जा एमडिया मा होनखो I say one more thing you are doing life but there is a lot of noise in your house बारा रोङालै इंलिसखौनो I don't understand why your work are English लिरखोलै because of this bola English हारमालै English रोंला आङो दै ओमफ्राय जा सागोरा मा होनखो सोमखोर प्रफाइल पिक्सारा मा नायदों अख्राङाव नायजनाय जाखो मा अख्राङाव सोमखोर सागोरा माने सोमखोर प्रफाइल पिक्सारा मा अख्राङाव नायदावनाय जाखो होनदों आरो ना ओमफ्राय जा सागोरा मा होनगोन नोङो बाथाबारि होननायखाय आं नों बाथाबारि होननायखाय आं गयबारि होनदां हा होनदों ना बोथोर मोजां साग्रा मा होनगोन आंना क'क्राझार आच्छा सोना बावबाय आंसो होनदों बावबाय आंसो होनदों आंना क'क्राझारसो ना बावबाय आंसो होनदों जा 15W सिनायो ना बाजै होनदों ना सिनायो ना बाजै होनदों खोनायो आङो ओमफ्राय एलिजा मा होनदों आब' जा गरम होनदों आरो ना कारेन्ट गैया होनदों नंगौना आगै जोंनाबो गैया थांलाय फैलाय होनो एलिजा गैया जयेन मि होनदों आरो ना 15W मा होनगोन खैथाखौ थैसामखौ नायबाना नाया
थैसाम 2खौ आदसा थैसाम 2खौ नायबायना नायाखै बाजैना आदसा फिल्म नामाब्रा आं थैसाम 2 नायाखै खोमालै ओमफ्राय जा एलिजाया मा होनदों जा आब' ब्लु होलाय होनदों ना बाबा बिदि बदे एलिजा आगै होबायमोन जोंहा ओमफ्राय देबरासआ मा जाहाय होनदों हाय देबरास ओमफ्राय थेंक इउ देबरास ओमफ्राय जामानखो बावसुला फैलायबाय बाजै जाम्बाया आनलायबाय आरोना ओमफ्राय जा एलिजा गैया देबरा जयेन मी बोला एलिजाया मा होनखो बावसुला जयेन मी बोला ओमफ्राय जा सागोरा मा होनखो बावसुला हाग्रामा सिरि फैदों होनदों हाग्रामा सिरि फैदों होनदों आरोना ओमफ्राय जा एसएमआ मा होनखो दाबो दोना सिस्टार ओमफ्राय जा एसएम सिस्टारा फैफिनो माने ओमफ्राय जा एमडिया मा होनखो I will like to know one thing from you how much education you have education what will you say बोला education आदसा आं लाजिलायलांबायसोलै खिथानो दे educationखौ ओमफ्राय जाना एलिजाया मा होनखो एसएमआ एसएम आब' होआ नामा एलबि एसएम आब' एलबि होआ नामा होननानै सोंदों जा एलिजाया ओमफ्राय जा बावला हेलौ दिदि मा खबर होनदों खबरा मोजां आंनिया बावला ओमफ्राय जा सागोरा एसएम बड' माबोरै दं होनदों जा 15W मा होनखो बिजिनियाव देखायदों माथो बाजै होनदों आदसा थैसाम 2 फिल्मखौ होनदों बिजिनियाव देखायनायखौथ' आङो मोनथिया आरोना आङो मबाइलावसो थायोना मिथियासै आं खबरखौनो मोनाखै आरोना मबाइलफ्राव नुथ'गोना नुथ'वाखैबा नैबे माबायाव फैबासो मा होनो इउनिभार्सेलाव फैबासो नायनांगोन इउनिभार्सेलाव फैबा नायनांगोन र' थैसाम 2 बेयाव दं नामा इन्डिया मा होनखो इउ हम टु इन नट इन दा साइड आदसा काउन्ट्रि इंग्लिशनि आदि रे इंग्लिशनि आदि एमडि ओमफ्राय जामाने एसएमआ मा होनदों जा सागोर आदा मोजां होनदों जा सागोरा मा होनदों जा एमडि सी वाज अच्छा MBBS percent from Delhi University एलिजाया एसएम आब' मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जा एमडिया मा होनदो Are you married बोला अच्छा if married how many children अच्छा do you have and how many members are there in your family बोला अच्छा married हो married how many children अच्छा से मेरा एक बेटा है और घर का मेंबर तो है बहुत ज़्यादा है ओमफ्राय जा बावसुलाया मा होनखो एलिजा आगै आं नोंनिखौ साब खालामखानायसो होनदों ना एलिजा आगै आं नोंनिखौ साब खालामखानायसो होनदों ओमफ्राय जा एसएमआ मा होनगोन दाहाय होगोन एलिजा आगै होनदों आं बाबु फिसालानि एग्जाम बायबासो थानोनो मोना आङो थानो सानबाबो बे एसएम सिस्टारा सापर्ट होफैयो आरोना आंखौ ओमफ्राय जा सागोरा मा होनखो एमडि अल टेप नाउ इउ टेल मी हाउ मास एडुकेसन इउ हेभ बोला एडुकेसनखौ आं बुजिबाय आरोना आंनो मैया सोरबा फोरोंदोंमोनलै ओमफ्राय खिथाला दे लाजिबाय आङो लाजिबाय एडुकेसनखौ मैं बता नहीं सकती एलिजा
ओमफ्राय Eliza गैया कमेन्ट हरना दोनना कमेन्ट हरना दोनना 15 फेब्रुवारि जामान के पानबारि गामि खाथियाव मा गामि दं बाजै नेमफोरखौ बुंलाय आं सिनायगोन जां होनदों आदसा पानबारियाव माने नेपालिपारा सादुपारा सिनायो नामा नोङो बालेवारपारा और मा होनोमोन खाथि खाथिया नांजाबनाया बिदि आरोना ओमफ्राय दा एलिजा गैया अ दे आब' दा हो होनबाय जोंहा ओमफ्राय एस एम आ अन होनदों सिस्टारा ओमफ्राय एम डि आ मा होनखो सार टाइम टु पिक्सार इज कामिं कालारा मा जाखोमोन एबा रेड जाबायथ' आरो रेड कालार द फेस इज नट माने रेड जादो रे क्यों रेड हो गया रे बटन भाई खोमसिखायनो माबाखाय नुदोंमोन नोंसिना थानाय जागोन दा फेस इज नट क्लियार होनदों आरोना आदसा कारेन्टफोर खोमोना होबाय डु इउ हेभ एनि प्रब्लेम विथ योर फन केमेरा डु इउ लाइक उइथ आदसा रेड प्रॉब्लम क्या हो गया क्या अंदर ऐसा ही दिखता है कभी ब्लैक कभी रेड रेमबोमान के हेलो बोला हेलो इलिजामान के आबो जोंहा पानबारि इलिजामान के जोंहा पानबारियाव आलासि दङ होनदों आदसा नंगौ ना आगै ओमफ्राय जों मन्दिरा लाइक दाना बुंबाय अ थेंक इउ मन्दिरा आगै सना थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय रेमबोआ मा होनखो खाना खा लिया क्या बोला खाना तैयार है खाया नहीं है ओमफ्राय जोंहा एलिजा गेमानखो आब' आं नोंखौ लोगोजों साब खालामना होदो होनदों आदसा आगै आङो हरगोन दे नोंनो बे मबाइला मा जाखोथाय माबा वाइफाइआनो नांला मा जा रिसार्ज गैया ओमफ्राय आं गोसोआव दंखायोना नोंनि नामखौ र' आं मोनथामसो हरगोन र' ओमफ्राय जोंहा रेमब'आ मा होनदों हेल' होनदों हेल' रेम' ओमफ्राय जोंहा ओमफ्राय मा हेल' रेम' ओमफ्राय जोंहा मन्दिरा गैया मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै ओंख्रिया दालिसो माबायदि नुलायखोब्रा ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो हियर इज नो प्रब्लेम आई थिंक मी थिंक क्लियारलि बोला आदसा रेडा माने लाइन गैयाबाबो जायो ओमफ्राय बोरैबा थाबा केमेरा दोननाय साइजजोंबो जायो आरोना ओमफ्राय एलिजा मा होनखो मन्दिरा जयेननि होनदों एलिजा गैया मन्दिरा जयेननि होनदों आरोना ओमफ्राय एस एम सिस्टार जा अनदों थेंक इउ ओमफ्राय जों मन्दिरा मा होनदों एलिजा कमेन्ट हर रिटार्न हरगोन होनदों आरोना कमेन्ट हर रिटार्न हरगोन नो आदसा एलिजा गैया होनबायना कमेन्ट हर रिटार्न हरगोन होनदों जा एमडिया मा होनखो इफ इउ हेभ ए प्रब्लेम reading my message have a problem tell me बोला हा प्रॉब्लम है रीडिंग प्रॉब्लम है रे मेरा एमडी बोला ना इंग्लिश नहीं आती और ज़्यादा नहीं आती ज़्यादा पढ़ाई नहीं की ना तो ओमफ्राय अच्छा मा लॉरेंस ना सिंह ना आप कहाँ से हो बोला जी मैं बङाइगाव से हूँ एलिजाया मा होनखो मन्दिरा आब' आंनि गामसा गाननायाव हर होनदों आरोना आदसा गामसा गाननायाव हरनो थिनदों मन्दिरा आगै ओमफ्राय मा होनखो मन्दिरा मुसाहारि आप सिंह कबीर सिंह कर दिया
फिर सिंह कर दिया मैंने एक मैसेज भी कर दिया देखो बोला अच्छा मानो आखाया मायाव मायाव थांलाबायोब्रा जयेननिफ्राय होनबाय 15 डब्लिउ आंखौ खोनायासै माजों सामोन गैया माथो होनदों ओमफ्राय जा बावसुलाया हारसिंनो मायाव थुनाया माथो खोनाला होनदों आरोना 15 मा होनखो आं सोलाबला ल'सो सावन गैया जायो माजों आं सोंबाल' साउन्ड गैया जायोबा जायोना होनदों आरोना बिदिनो जाबायबो आरो र' ओमफ्राय जा 15 आं जेबो सोंला दे बाजैया
सोंबा सावनखौ मानो अफ खालाम सावन अफ खालामाखैमोन माबोरै आखाइया माबा मा होनो माबा थुनायाव माबा जेबो खालामला होनदों कुकिं another language I really do not understand this word अच्छा कुकिंग to English अच्छा English ना यह MD berarti 15 aman ke ओमफ्राय जोंहा 15 aman ke नोङो बिदि सावन गैयालासे फरायबा जों खोनाया फरायबाबो जों लाइ बहाथो खोनानो होनदों आरोना 15 aman हारसिंनो फरायबाय थादों हारसिं फरायबाय थादों आरो आङो नै आङो दोननोसै दे नै सोर 15 aman MD BK सिस्टारनि ल' I do not understand English tell now बोला I do not understand English MD लेकिन इंलिस रोङा नोंखौ मारै खालामगोन मिन्थाव दौलै जारलालै MD ओमफ्राय till now हिंदी बोला हिंदी रोङा रोङा MD आपको हिंदी आता है कि नहीं आता है दोननोसै दे आङो लोगोफोर मेंलायबायसो जायो टाइमाबो टेल नाव जोंहा 15W MD टेल नाव हिंदी होनदों आरोना बाय बाय बाजै डिउटि थांसै आं दे बाय बाय दे बाय बाय 15W बाय बाय दा बाबा बाय बाय MD बाय आं माबाखौ लाफिननोसै र' दुइटा PM आव दं डिउटि होनदों दे 15W बड' आगैसो दे बाय आब' कमेन्ट लिरबाय होनदों हा आब' लोगोआ कमेन्ट लिरबाय होनदों आदसा ओमफ्राय MDया मा होनदों if you not clear your sound nothing can be understand bye
Ang Panbaring Indal na. Sa